नुजाथि फैनो हानाय दिनैनि सावरायमेलाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि सावरायमेलखौ जाफुंसार होनो फैनाय आंनि आंगोनिबो आंगो रायजो राजा साफ्रोम नोंथांमोननो जांख्रिथायारि गोजोन गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जों मानि थाखाय उदालगुरिनिफ्राय चिराङाव फैनानै माखौ लानानै दिनै जोङो रायजो राजाफोरनो फोरमायगासिनो दङ बिनि सोमोन्दै नोंथांमोना एसेब्लाबो मिन्थिदों। दिनै आरो जोंनि सार बिथाङा बुंना गालांनायजों एसेब्लाबो नोंथांमोनाबो हमदांनो हादों। दिनै जोंनिफ्रायबो माखासे रायजो राजाफोरनो बुंथारनांगौ दङ, रायजोनो खोन्थानांगौ दङ। बे खोन्थानांगौ बिबाना जोंनि दायित्व, जोंनि मावनांगौ खामानि बेखौ जों नोजोर बोनानै दिनै जों दायित्व दङ बेखौ फोथायनानै जोङो बिभिन्न जायगाफोराव जों हाबबोदों आरो खोन्थाबोदों। दिनै बे थांखिजोंनो जोङो नोंथांमोननि गेजेरावबो फैदों। दिनै जों जि बाथ्राफोरखौ बुंगोन बियो सैथो बाथ्रा। आंनि बांस'नि खुगानिफ्राय आंनि गोसोनिफ्राय ओंखारनाय राव नङा। जों जिखौ मेगनजों नुदों, स्पेसियेलि जोङो 27 जानुवारियाव जोङो जि बिटिआर रेकर्ड खालामबाय, बिनिफ्राय इउपिपिएलनि फाइनाल केन्डिडेट लिस्ट जाय टाइमाव ओंखारदों, बे गुसुं समाव जोंनि मेगनजों जिखिनि जारिमिन बारलांहोदों जोङो, जिफोरखौ जोंनि खोमाजों खोनादों, जिफोरखौ जों नुबोदों, जिफोरखौ जों बुंजादों, बिनि सायाव बिथा खालामनानै दिनै रायजो राजाफोरनो जोङो फोरमायगासिनो दङ। आरो बे रावा अराय सैथो। जाय बाथ्राखौ दिनै रायजो राजाफोरा मोनथिनांगौ, बे थांखिजों दिनै नोंथांमोननि गेजेराव फैदों। फंसे बाथ्रा बुंनो हास्थायो, जारिमिना जोंखौ गासैखौबो फोरमायो। जों माखौ जारिमिन होननानै बुङो? दिनै जों बेयाव दङ, गाबोननि सानाव दिनैनि साना जारिमिन जानानै थायो। अर्थात जों जिखौ गारबोयो बे जोंनि जारिमिन जायो। स' बिदिनो जों गारबोनाय समाव नै दाखालि बावैसो थांनाय मासाव जों जिखिनि गारबोनाय सम, बे समखौ दिनै जों नायफाफिनदों। आरो बे समफोरखौ जों बिजिरफिननानै माखासे फोरमानफोरखौ मोन्दों। दहायबो बुंदों रन्जन दैमारि सारा बोरै हाबनाय, जों बिटिआर रेकर्ड बोरै खालामनांगौ, बिदि गासैखौ जों नायफाफिननानै माखासे फोरमानफोरखौ प्रुफ जायखौ बुङो बेखौ मोननायखाय दिनै जों रायजोनो खोन्थानो जोङो दावगाबोदों। स' आं गिबियावनो नैबे बाथ्राखौ आं बुंनो हास्थायदों। एनडिपिआ 1986 3 अक्ट'बराव अदालगुरिनि रन्जन दैमारि सारनि गामि अदला खासिबारियाव बै समाव बिएसएफ मुङै जोनोम मोन्दोंमोन। जाय संगठना एथ' गोलाव संग्राम खालामबाय, थाखोमायै बर' हारिखौ दाफुंनो थाखाय बे जोंनि आफादा जुजिबोबाय, नाजाबोबाय। भारत सोरखार बायदि इस्फा गोहो गोरा एटम पावार गोनां मोनसे कान्ट्रिजों दिनै जों एनडिपिआ जुजिहोबोदों। बे जुजिनायनि आन्दोआव जोंहा मा थांखि दंमोन? बुहुमाव जेरै गुबुन हारिफोरा जौगालांदों, दिनै जोङो बुहुमनि बबेबा मोनसे खनायाव थानानै चाइनिस होननानै मिथियो, आमेरिकान होननानै मिथियो, अस्ट्रेलियान होननानै मिथियो, बिथांमोना जेरै जौगालांदों, नाथाय जों बुहुमनि बे खना, बे बर'लेण्डआव थानानै बे जोंनि बर'फोरखौ जाहाथे जों बुहुमनि सुबुङा मिथियो, बिदि थांखिजों दिनै एनडिपिआ जुजिदोंमोन। स' दिनै जों दुखुनांथावना, दिनै जों एक्स जाबाय। बिटिआर गोरोबथा खालामनायाव जों जिबायदि दफाफोरखौ एग्रि खालामनानै फैदों, अर्थात जों बेयाव बेबायदियैनो सोलिगोन होननानै जों साइन खालामदों हिसाबै एनडिपिखौ जों थांनाय 9 मार्चआव जों फोजोबनो गोनां जादों, डिसबेन्ड खालामनो गोनां जादों। दिनै भारत सोरखारा जोंखौ हाथियारजों नांनायखाय बेन खालामदों। नोंथांमोना आनलफुल एक्टिभिटिस अर्थात आयेननि बेरेखायै सोमावसारदों, बेवहाय जोंखौ बेन खालामनानै दोनदोंमोन। बिदि हिसाबै दिनै जोङो सुक्ति खालामनाय लोगो लोगोनो आफादखौ फोजोबनो गोनां जादों। जों सम मोनाखिसै, नाथाय जों मोनसे बाथ्राखौ फोथायो, एनडिपिआ जुदि जोनोमनिफ्राय एकर्ड खालामनाय समसिम अर्थात 2020 मायथाइनि 9 मार्चहालागै जों जुदि सोमावसारनो हादोंब्ला, बे गोलाव 34 बोसोर जुदि जों सोमावसारनो हादोंब्ला, बेखौ एनडिपिनि सानैसो सोद्रोमा, एनडिपिनि आफादगिरि, काउन्सिलनि लिडारफोर जों गोजाल' खालामनो हादों होननानै जों बेखौ फोथाया। मानो फोथाया? खारन जोंनि नांनायाव नोंथांमोना जोंखौ गोबां अबदान होबोदों। नोंथांमोना जों जेब्ला मोनजायाखै बे समाव नोंथांमोना जोंखौ जाहोदों। नोंथांमोना जेब्ला जोंनि गिलु-बालु सम नोंथांमोना जोंखौ दोनखोमादों, बबेथिंबा आर्मि फैदोंबा सुथुरा फैदोंबा नोंथांमोना जोंनो खोन्थादों, इनफर्म खालामदों। जोंनि सेंग्राफोरा खारखोमानानै सेफ जानानै बासायनानै जाथिनि थाखाय मावबाय थानो खाबु मोनदों। स' बेवहाय जों फोथायो, एनडिपिआ जुदि 34 बोसोर गोलाव सम जुदि नांनो हादोंब्ला नोंथांमोननि अबदान दङ। आरो बे दावहायाव दिनै साफ्रोम बर' रायजो राजाफोरजों जों खौसेयैसो जों बे दावहाखौ जुजिनो हादों। आरो बे गोलाव सम दावहाखौ जोङो खारथाय होनो हादों। दा बेवहाय नोंथांमोननि जिहेतु सहाय जों लादों, नोंथांमोनखौ जोंहा थेंक इउ होनांगौआ जोंनि बिबान, जोंनि दायित्व होननानै सानदों। बिनि थाखायबो दिनै जों फैदों। जिहेतु जों एनडिपि हिसाबै बिदि प्लेटफर्म मोनाखिसै, दा उनाव बुंलांनायाव नोंथांमोना फोरमान मोनगोन। दिनै बेवहाय जोङो एनडिपि, एक्स एनडिपि हिसाबैब्लाबो रायजोनो जोंहा थेंक इउ होनांगौ दङ। रायजोआ जिहेतु जोंखौ गोबां सहाय खालामदों आरो जोंनि गेजेराव गोबां गोरोन्थिफोरबो जादों। दिनै बुहुमनि जारिमिना रोखायै फोरमायो, जेराव सोमावसारनाय जादों बेयाव गोबां रोखोमनि जाथायफोरा जालाङो। जाय जाथायफोरखौ सोंफाफिनोबा फिननायखौनो होनो हाया। बुहुमनि जारिमिनफोरा दिनै बुहुमनि सोमावसारनायनि जारिमिनफोरा दिनै बेफोरखौ रोखायै फोरमायदों। दिनैनि थारिखआव आमेरिकाखौ जुदि सोङोब्ला, थामथि मुलुग दावहायाव नोंथांमोना जापानाव मानो एटम गारनाय? जाय जापानाव दिनैबो मानसि मोजां जोनोम जाया, बिफां-लाइफां मोजां जोनोम जाया, मानो गारनाय नोंसोरो एटम होननानै जुदि आमेरिकाखौ सोङोबा, आमेरिकायाबो बिनि बेलायाव फिननाय होनो हाया। खारनानो जाहैबाय, नांनायनि बेलायाव गोबां रोखोमनि गोथां गोब्राम जाथायफोरा जालाङो। जि
जाथायफोरखौ दिनै जों आसा खालामा बेबायदि जाथायफोराबो जोंनियाव जायो स' दिनै एनडिएफबिनि नांनायावबो बेबायदि गिख्रंथाव गोथां गोब्राम जाथायफोराबो जालांदों बेवहाय जोंहा खमा बिनांगौनिबो माखासे जाहोनफोर दङमोन नाथाय एनडिएफबिया खाफाल गाज्रि जों बे समखौ एनडिएफबि हिसाबाव मोनाखै दिनै एक्स जानाय समावसो दिनै जों नोंथांमोननि गेजेराव फैनानै बुंफैनो गोनां जादों स' बेवहाय आं बुंगोन दिनै जायफोरा जोंखौ सहाय खालामबाय रोजा रोजा जों एनडिएफबिनिफ्राय नोंथांमोनखौ जों हामलायनाय बावहरो नोंथांमोननि अननाय अनुग्रहनि थाखायनो जों बेसेबां गोलाव समखौ नांनो हादों आरो बिटिआरखौ जों एकर्ड खालामनो हादों होननानै जोङो नोंथांमोनखौबो जों सनमान होयो जोंजों लोगोसे समान समान आरो जायफोरनि थाखाय जोङो गोरोन्थि मावफ्लांदों जोंनि नांनायाव गोरोन्थि जाफ्लांदों बेफोरखौबो गावनिनो फिसा होननानै हारिनिनो सोद्रोमा होननानै अननानै जाहाथे जों नोंथांमोना क्षमा खालामो बेखौबो जोंनिफ्राय जों नोंथांमोननि गेजेराव बुंहरनाय थाबाय स' दिनै बेबायदि बाथ्राफोरखौ दिनै जोङो बुंनो खाबु होज्लायोबा मोनोमोन बिदि समफोरा जोंनि गेजेराव बारलांदों आं दहायबो बुंदों जोङो जारिमिनखौ बुंगोन दाखालि बावै बारलांनाय जारिमिन जायखौ जों गोथां जारिमिन होननानैबो बुंनो हायो 27 जानुवारिनि उनाव एकर्ड खालामखांनानै जोङो जि बाथ्राफोरखौ नुदों जि समफोरखौ जों बारहोनांदों बिनि सायावनो बिथा खालामनानै बुङो आं दै सारा जेरैबायदि बुंलांदों बिटिआर एकर्ड दिनै एनडिएफबिया मानि थाखाय नांनाय बयबो मिथियो बे 34 गोलाव सम जों मानि थाखाय सोमावसारदोंमोन जोंहा आलादा रायजोबो नंबावामोन सवारेन मोनसे कान्ट्रिखौ लानानैसो एनडिएफबिया सोमावसारदोंमोन जाय हादोराव अर्थात जाय बर'लेण्डआव आलादा बर'नि संबिजिर थागोन आलादा मोनसे उदां फिरफिला थागोन बेबायदि हादोरखौसो दिनै एनडिएफबिया नांनानै सोमावसारदोंमोन बे थांखिजोंनो दिनै गोबां नोंथांमोननि हालामनि बिर जोहोलावजोफोरा मुंख्लं जादों बे सिमांखौ हमथाबनानैनो गावनि जौसिन नागारसारनायखौ हारिनि थाखाय बिथांमोना दान होबोदों दिनै जायफोरा थैलांबाय बिथांमोना ओरैनो थैयाखै जायफोरा दिनै हाजार बोसोरनि उनाव बर' हिसाबै जोनोम मोनगोन नोंथांमोननि गामियाव जोनोम मोनगोन जाहाथे जों बे गथ'फोरा बर' बायदियै देदगा दुग्गायै जोंनि जायगायाव थांनानै थानो हायो बर' बायदियै मान सन्माननि गेजेरजों जाहाथे जों थांनानै थानो हायो बे सिमांखौ हमथाबनासो मुंख्लंफोरा थैलांदों दिनै बे मुंख्लंफोरखौ प्रमद बर' बिथाङा असनमान खालामदों माबोरै खालामदों बिनि फोरमान मोनसे दङ आं बुंनो हास्थायबाय दाखालि बे इन्टारभिउ बर'लेण्ड इंखं बे निउस चेनेलाव बुंबाय सासेबो थैयालाबानो जों बिटिआर गोरोबथा खालामनो हाबाय होननानै बिथाङा बुंदों बेसेबां लासिंसिं खालामदों एनडिएफबिनि 34 बोसोर सोमावसारनायाव जोंनि सेन्सासआव रन्जन दैमारि ग्रुपआ जों मार्टियास लिस्ट कालेक्ट खालामदों बेयाव जोङो 950निबो बारा मार्टियास लिस्ट मोनदों आरो संबिजिरनिखौ लायोबा दंबावसो बिथांमोना जोंनि उनाव थाबोदों हाग्रायाव थ' बेबायदि थैनानैसो जोङो बिटिआरखौ मोनदों बिथाङा बुंबाय सासेबो थैयालाबानो जों बिटिआर एकर्ड खालामनो हादों बेबायदि होननानै मुंख्लंफोरखौ मान सन्मान जेबो दिनाखै बियो दुखुनांथावना बेबायदि दैदेनगिरिफोरनिफ्राय बिदि रावफोरा ओंखारनो नाङा जों बे गरम दै बयो बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनाफेरोब्ला खोनानो मोनोब्ला थ' दिनै जों जिखौ आखा खालामाखै बिथांनिफ्राय जों बेखौनो मोनखाबाय थादों दिनै आंनि बुंनायाव नोंथांमोना क्लियार जागोन दिनै एनडिएफबिया मानि थाखाय नांदोंमोन बेखौ दुनाय बुङालाबानो नोंथांमोना गासैबो मिथिगौ आं दहाय बुंनाय बायदिनो जों बेबायदि मोनसे गोदोर थांखिनि थाखाय नांदोंमोन नाथाय जेब्ला जोङो सिजफायाराव फैबाय जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथांखौ बांलादेशनिफ्राय जेब्ला बांलादेशनि आर्मिया हमनानै इन्डियान आर्मिनो गथायबाय जोङो दिनै सिजफायाराव फैनो गोनां जादों सान्थियाव जों फैनो पिस प्रसेसआव फैनो थाखाय जों सिजफायार एग्रिमेन्ट खालामनो गोनां जादों जों जेब्ला एग्रिमेन्ट खालामबाय बै समायनिफ्राय जों सावराय 2020हालागै जों सावरायदों जेब्ला जों सिजफायाराव फैबाय भारत सरकारा जोंखौ बुंबाय सभारेन मोनसे कान्ट्रिनि थाखाय दिनै भारत सरकारा रायलाया बिनि थाखाय दिनै रायलायनायनि अपसन्स गैया लामा गैया भारत हादराव बेवहाय बेखौ नोंथांमोना गारनांगौ आरो इन्डियान कनस्टिटिउसननि सिङावनो रायलायनांगौ आलादा रायजोनि सायावनो मेम'रेन्डाम नोंथांमोना ड्राफ्ट खालामनांगौ आरो बिनि सायावनो रायलायनांगौ होननानै बिथांमोना जोंखौ बुंदों स' बेवहाय दिनै जोंबो दे होमबालाय होननानै जों बे मोनसे उदां बर'लेण्डखौ जेराव जोंनि फ्लेग थागोन जोंनि संबिजिर थागोन बेखौ नागारनानै जोङो सेपारेट स्टेटनि सायाव मेम'रेन्डाम ड्राफ्ट खालामदों स' दिनै जों बेखौबो मोननो थांबाय थादोंमोन जोंनि सावरायनाया ओरैबायदि मोजाङै दावगादोंमोन रायजोफोरा दिनै क्लियार जानाया मोजां मोनथिथारनांगौ बाथ्रा बेफोरो सैथो जारिमिन जों जुदि 15 बोसोर रायलायदोंमोनबा रन्जन दैमारिजों दैदेनजानाय एनडिएफबिया जुदि 7 बोसोर रायलायदोंमोनबा बिनि मोनसेल' खारनमोन जोंनो मोजां मोनसे गोरोबथारनांगौ होननानै जोङो बार्गेनिं खालामनाय दाम दर खालामनायनि थाखायनो जोंनो बे समखौ लादोंमोन जों सम लालांनायाव जोंहा बादा गैयामोन खालि मोनसे गोरोबथा मोजां जानांगौ बे सिमांजोंसो जों थैथां नाजादोंमोन दिनै नाथाय जोंनि इसिबां गोदोर दुखु दाहा लानाय इसिबां गोदोर सिमांखौ गारनानै जोङो बिटिआर बायदि मानो एकर्ड खालामनो गोनां जाखो बिनिबो फोरमान दङ बिनिबो माखासे सैथो जारिमिनफोर दङ जाय जारिमिनफोरखौ दिनै रायजो राजाफोरा मोनथिनाया मोजां थ' दिनै जोंनि जि दुखु दाहा लानाय नोंथांमोननि बे हालामनि बुख्रुबजानाय रायजो राजाफोर जेसेबांखिनि जोंनि मुंख्लंफोर जिउ बावबाय बिथांमोननि जिउ बावसोमनाय जोंनि दुखु दाहा लानाय गासैखौ जुदि जों नायोब्ला जोङो अलरेडि सेपारेट स्टेटनि थाखाय दुखु दाहाखौ जों जाखाबायमोन नाथाय प्रमद बर' बिथाङा एनडिएफबिनि सावरायनायाव हाबसनना होनानै सिगनेटरिनि लाइनाव जेब्ला बिथाङा लामायाव फैबाय
होमब्ला बियो स्टेन्ड होआलाफानो गंनायनि थाखाय दिनै जोंनि दुखु दाहाफोरा गासैबो दैयाव थांबाय होननानै जों दिनैनि तारिखाव बुंनो फोरमान मोननानै बुंगासिनो दङ जुदि बिथाङा हाबामोनब्ला जोङो मोजां मोनसे गोरोबथाखौ नोंथांमोननो लाबोनो हागौमोन जोंनि आनइमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ जों फोजोबनो बा हाथाराबाबो माने आसाम राइफलनियाव स्पेसियेल मोनसे बर'फोरनि थाखाय केटेगरि दोननानै जोंनि सेंग्राफोरखौ जों साख्रि होनो हानाय बायदि बेफोरबायदि बाथ्राफोरखौबो रायज्लायदोंमोन बिदि गासैखौबो जोङो होनो थाखाय रेडिमोन नाथाय बिनिख्रुइबो साबसिन जोंनि इउनियन टेरिटरि नङा अट'नमास स्टेट नाङा जोंनो सेपारेट स्टेटखौ नांगौ होननानै बार्गेनिं जेब्ला जों खालामबाय थादोंमोन दाम दर खालामबाय थादोंमोन बिनि थाखायसो जों सम लादोंमोन दिनै जों रोखायै बुङो जों फोरमानजों लोगोसे बुङो दिनै एनडिपि गोजायै हारसिं जुदि एकर्ड खालामनो मोननायमोनब्ला प्रमद बर' बिथाङा हाबसोनानै एबसुखौबो आं बुंनो थाङा खारन एबसुनि दाय नङा बे संगठनसो मोनसे बिनि कनस्टिटिउसना गोथार खिन्थु बिनि दैदेनगिरिया लांसुलिया जानायखाय बे प्रमद बर' हाबामोनब्ला जों एनडिपि गोजायै जुदि एकर्ड खालामनो मोननायमोनब्ला जों बिटिआरनिख्रुइ साबसिन एकर्ड नोंथांमोननो लाबोना होफैनो हायोमोन खारन जोंनि नांनाया ओरैबायदि मोनसे बुहुमाव सिनायजानाय नांनायमोन जोंनि दुखु दाहा लानाया सेपारेट स्टेटनिबो गोजौआवखामोन जों जि दुखु दाहाखौ लाखाबायबा जों मोनखानांसिगौ इसिबां मानसि थैबायबा जों मोनखानांसिगौ बे लामाजों जों सावरायगासिनो दंमोन दिनै एनडिपिनि नांनायखौ बयबो मिथियो जोङो आलादा हादोराव थानानै गुबुन रायजोआव थानानै नांदों अर्थात गुबुन हादोराव थानानै नांदों बिएलटिआ जेब्ला जोनोम जानायनिफ्राय नांदों बिथांमोना दिनै जायगायावनो थानानै जुदि बिटिसि बायदि एकर्ड खालामनो हादोंबा एनडिपिआ दिनै बहा थानानै नाङा दिनैबो जोंनि मुंख्लंफोरनि गोथै स'आ म्यानमाराव दङ दिनैबो सोरनिबा गोथै स'आ भुटानाव दङ दिनैबो सोरनिबा गोथै स'आ दिनै बांलादेशआव दङ स' दिनै एनडिपिनि नाङा बेबायदि गुवार मोनसे बुहुमाव सिनायजानाय सोमावसारनाय महराव मोनहैबायमोन नाब्ला सारनि नाजानायाव बिथांनि सिमां नुनायाव जोंनि नांनाया ओरैबायदि मोनसे गिख्रंथाव जाय नांनायखौ दिनै भारत सरकारा मोनसे समाव थोर गिदिंमोन जोंनि मानगोनां बै समनि पाब्लिसिटि सेक्रेटारि दिनैबो मिसिं जाना दङ इराकआव हयथ' नोंथांमोना खोनादों बिथाङा दिनै मिसिं जाना दङ भुटान अपारेसननि अल आउट अल क्लियार अपारेसननि उनाव बिथाङा गोमानानै दङ स' बिथाङा 20-22 दिन थाबायनानै चाइनायाव सहैदों बिथांजों लोगोसे सानै मानसि एनडिपिनि गथै डकुमेन्टसफोरखौ लानानै बिथाङा थाबाय चाइनायाव थांदों हेफाजाबनि थाखाय मोनसे समाव जेब्ला चाइनायाव मोनहैदों चाइनिज गामियाव बिथाङा हाबफैदों आरो बुंदों जे जोंनो चाइनिज आर्मिफोरखौ लिंहरनानै जोंखौ इन्ट्रडाक्सन खालाम जों उमुगनिफ्राय फैदों जोंनो सहाय नांगौ फैबाय चाइनिज आर्मि चाइनिज पुलिसफोरा फैबाय लाबोबाय कास्टडियाव दोनबाय सोंबाय बिथांमोना फोरमानफोरखौ होजोबबाय सप्तासे बिथांमोनखौ लाखिना दोननानै बुजि मोनबाय थारैनो बिथांमोना नोंमारगौ नांमारदों एनडिपि बेबायदि बाथ्राखौ फोरमान जानाय लोगो लोगोनो चाइनाया बै समाव एनडिपिनो 2000 AK-47 हरदों जाय समाव इन्डियान आर्मिनि आखायाव गैया 10,000 गोथां गुलि हरदों जाय गुलिजों दिनै इन्डियान आर्मिफोरखौ जेब्ला एनडिपिफोरा गावदों माब्लाबा मोगा मोगि गावलायनाय जादों बे गुलि बेरनायाव बिथांमोना गाबख्रावलायनो गोनां जादों बेबायदि दावहाखौ दिनै एनडिपिआ होबोदोंमोन स' दिनै जोंनि नांनाया बेसेबां गुवारमोन दिनै बेखौ जारिमिना फोरमायो बेबायदि जों नांखाबायमोन सेपारेट स्टेटआ जोंनि थाखाय मोननो थांबायानो थादोंमोन नाथाय दहायबो आं बुंदों आरो दाबो बुंबावगोन जों सैखाबायमोन जों खामनांगौखिनिखौ खामखाबायमोन थैनांगौखिनिखौ थैखाबायमोन दिनै जों आलादा रायजोखौ जों मोनखागौमोन खिन्थु बे लांसुलिया प्रमद बर'आ गादि लुबैसुलिया बिथाङा हाबसोना होनायनि थाखाय जोङो बिटिआर बायदि एकर्ड खालामनो गोनां जादों थ' दिनै एनडिपिआ बिटिआरखौ मानो एकर्ड खालामखो जोंबो मोनथिबाय थादों बिनि हिसाबैसो जोङो शान्तिनि सुक्ति होननानैसो जों बिटिआरखौ सुक्ति खालामदों थ' जोंनि नांनायखौ नायोबा जों मा मोनखो दिनै एनडिपिआ थेवबो बेखौ साइन खालामबाय शान्तिनि सुक्ति होननानै जों सानदोंमोन थारैनो शान्तिया फैमारसिगोन होननानै बे सुक्तिनि गेजेरजों जाय सुक्तिखौ दिनै प्राइम मिनिस्टारा फैनानै 7 तारिखआव फेब्रुवारि क'क्राझाराव फैगोन बे प्रग्रामखौ दिनै बयबो मिथिदों बयबो नुदों मा बुंना गालाङा प्राइम मिनिस्टारा सासेया बिटिआरखौ दिनै पिसिए भट होननानै डिक्लेयार खालामना गालांदों एनडिपिखौ गोथां एग्जाम्पल होनानै नर्थ इस्टआव थानाय जेसेबांखिनि दिनै हाथियारजों संग्राम खालामदों एनएसिएनखौनो होन पिएलअखौनो होन बायदि बायदिफोरखौ बिथांमोना लिंहरदों जोंखौ एग्जाम्पल होना एनडिपिआ जेरै फैबाय नोंथांमोनाबो फैदो प्रसेसआव फैदो सावरायफैदो शान्तियै गोरोबथा खालामदो आरो लादो बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदों ना बुङाखै रायजोफोर प्राइम मिनिस्टारा बुंदों थ' बेबायदिहाय जोङो थारैनो बेखौ शान्तिनि सुक्ति होननानै साइन खालामदोंमोन बेबायदिहाय जोङो एकर्डखौ जोङो बिटिआर बायदि एकर्डखौ जों खालामनो गोनां जादों बे गोथां जारिमिन जोङो रेगाव दंमोन बे 15 बोसोर जों सिस्टेमाव दंमोन भारत सरकारा जोंखौ बुंबाय सिस्टार खालामनानै जों जेब्ला रायलायबाय भारतनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अर्थात भारत सरकारा सेन्ट्रेल केबिनेटआ सेन्ट्रेल मिनिस्टारफोरा सिद्धान्त लानानै जोंजों इन्टारलिकिउटरखौ थिसनबाय थादों कंग्रेसनि समाव पिसि हालदार बिनि उनाव जेब्ला बिजेपि फैबाय बेखौ बोखारनानै दिनेश्वर शर्माखौ होबाय दिनेश्वर शर्माया 6 मास थाबाय बिनि उनाव लास्ट इन्टारलिकिउटर एबि माथुरा जेब्ला जों सावरायो बिथांखौ फार्स्ट टाइम रायलायनायाव बिथाङा जोंखौ बुंदों नोंथांमोना आंखौ कनभिन्स खालाम आंनो फोरमाय मा नांगौ आं नोंथांमोननि जानानै दिल्लीयाव फाइट खालामगोन नोंथांमोननो मोजां मोनसे गोरोबथा होगोन बे खोथाखौ बिथाङा जोंनो होदों थ' बिदि जोंनि रायलायनाया मोजाङै दावगाबाय थादों
जों ट्रेकआव दङमोन जों जेब्ला 2013 सिजफायार खालामनानै जों सावरायदों बै समायनिफ्रायनो जोंहा क्लियार जोंनि बिजोना क्लियार जों सानसेबाबो साइन खालामगोन जों सिगनेटरि जाहैगोन जों क्लियार बेनि उनाव जोंनो मोनसे मोजां गोरोबथा नांगौ होननानैसो जों सावरायबाय थादोंमोन जों बार्गेनिं खालामदोंमोन बेवहाय सम लादोंमोन थ' जेब्ला जों इन्टारलकिउटरजों रायलायदों जोंनि रायलायनाया मोजां रोखोमै दावगाबाय थादों मोनसे रायलायनायनि खोन्थाथावना बाथ्रा दङ 2018आव एनडिपिआ बे समाव मोननै धिरान सारमोनाबो गावाखै एनडिपिआ मोनसेल' जोंनि सावरायग्रा साराथ' दिनै हाग्रायाव थाबाय थ' जों मोननैजों भारत सरकारा जोंखौ बै समाव बुंबाय मानो जों आलादा आलादा रायलायबाय थानो ओनसोलाय ज'है फैदो जिहेतु मेम'रेन्डामखौबो जों आलादा आलादाहाय गथायदों मेम'रेन्डामखौबो गांसेल' लिरदो बेबायदिनो भारत सरकार होननाय बायदि जोंनिफ्राय जों नाजाबाय गबिन्द बसुमतारिया एसे खेंख्रा बै समावबो जों नुदों जेब्ला खौसेनि थाखाय बिथांखौ बाथ्रा बुंदों बिथाङा अप'ज खालामदों एनडिपि मोननाया ज' जानाया हारिनि थाखाय बेसेबां मोजां नंगौना नङा बेयाव बिथाङा एसे खेंख्रायै बुंदों बिनिफ्राय बिथांखौ नागारनानै जों जेब्ला धीरेन बर' सारजों रायलायहैबाय बिथाङा खोनानाय लोगो लोगोनो बुंबाय अके जागोन जाथारनांगौ बियो होननानै बिथाङा नाजाबायानो जिहेतु प्रेसिडेन्टआनो नाजाबायबा बे समाव प्रेसिडेन्टमोन बियो बिबिए एनडिपि मोननाया ज' जाबायमोन आरो जों ज'ल' जायासै मेम'रेन्डामखौबो जों गांसेयाव लिरबाय जोंनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि आफादगिरि नेहाथारि अर्थात डिआर नाब्ला सार जोंनि अनजालु जिएस सार आरो गबिन्द बसुमतारि जिएस धीरेन बर' सार आफादगिरि बिथांमोना साइन खालामनानै बे साब्रै जोंनि आफादगिरि नेहाथारिया साइन खालामनानै बे जयेन्ट मेम'रेन्डामखौ जों भारत सरकारनो 2018नि आगस्ट दानाव गथायदों थ' जेब्ला बेखौ गथायखांबाय बिनि सायाव नभेम्बर दानाव सावरायनाया जादों जेब्ला जों फार्स्ट टाइम बे जयेन्ट मेम'रेन्डामनि सायाव सावरायदों ओइदिनखालि रायलायनाया ओरैबायदि मोजां बारलांदों खमैबो 4 घन्टानि बारा बे मेम'रेन्डामनि सायाव सावरायनाया जादों जाय मेम'रेन्डामाव जोङो नाम्बार 1आव सेपारेट स्टेटखौ लिरदों बिदिनो बायदि बायदि बर'नि मोजांनि थाखाय जों माखासे पइन्टफोरखौ लिरदोंमोन बे मेम'रेन्डामनि सायाव पइन्ट टु पइन्ट रायलायनाय जादों ओइदिनखालि खाफाल मोजां आसामाव जोंनि रायलायनाय समाव भारत सरकारनिफ्राय थायो एनडिपिनिफ्राय थायो आरो आसाम स्टेटनिफ्राय थायो खिन्थु ओइदिनखालि आसामाव एसे दुंहाव थासारिखाय आसाम स्टेटनिफ्राय गैयामोन सेन्ट्रेलनि आरो एनडिपिनि डेलिगेटफोराल' रायलायदोंमोन स' बेयाव बिराद मोजां रायलायनाया जादोंमोन आरो जेब्ला बे रायलायनाया जोबो नाब्ला सारा गावनि खुगाजों जोंनो जेनेरेल मिटिंआव खोन्थादों बिथाङा बुंदों जे बे मिटिं जोबखांनायनि उनाव रन्जन दैमारि सारखौ एबि माथुरा इन्टारलकिउटरा गावनि अफिसाव स्पेसियेलि लिंना लाना थांदोंनो आरो बिथांखौ बुंदों जाहैबाय नोंथांमोना जुदि लेस देन स्टेट अर्थात सेपारेट स्टेटनि गाहायाव माबा मोनसे जुदि एकर्ड खालामोबा गाबोनबाबो नोंथांमोनजों अर्थात एमपि इलेक्सननि सिगां एकर्ड खालामनो रेडि सोरखारा बे बाथ्राखौ जोंखौ बुंदोंमोन अब्ला जोंनि सेपारेट स्टेटनि गाहायाव मा दङ जों डाइरेक्टबो नुहुरो इउनियन टेरिटरि बिनि गाहायाव मा दङ अट'नमास स्टेट बेखौ दिनै एनडिपिआ मोननो थांगासिनो दङमोन नाथाय अब्लाबो दिनै जों मानो बिटिआरखौ लानांखो बिनिबो फोरमान नोंथांमोना गम मोनगोन आंनि बुंलांनायाव दायो थ' जों बेबायदि मोजां मोनसे खाबुफोरखौ मोनगासिनो दङमोन जों आं बेवहायनो बुङो एनडिपि गोनजायै जेब्ला जों एकर्ड खालामनो मोननाय जों साबसिन एकर्डजों लाबोनो हाफैनो हायोमोन नोंथांमोननो थ' बेनिफ्राय दा खोथाया जाहैबाय जोंनि बे सिस्टेमाव रायलायनायखौ दिनै भारत सरकारा बोखारबाय दिनै जों सानफाफिननानै बुजि मोननानै जों गम मोनजोबदों बिनि सिगां थारमाने बिथां प्रमद बर' एबसुनि आफादगिरिया गिनानै दङ जुदि सिगनेटरि आं जानो मोनाब्ला आंहा मा मान सनमान थागोन एनडिपि गोजायै जुदि स्र'है एकर्ड खालामोबा आंहा मा थागोन स' दिनै एबि माथुरनि लाइनजों फैयोबाथ' एबसुआ सिगनेटरि जानायनि लामायाव गैया दिनै एबसुखौ बुङाखैमोन बिसोरनो इन्टारलकिउटर होआखैमोन भारत सरकारा जे नोंसोर दावहाखौ दोनथ'दो नोंसोरनि दावहाखौ जोङो समाधान खालामनोसै बेवहाय जोंहा मुखाखौ नोंनो हरनाय जाबाय बिजों सावरायदो बिनो मेम'रेन्डाम होदो होननानै एबसुखौ मालाबाबो बुङाखैमोन गेजेर गेजेर ट्राइपार्टाइट टकनि थाखाय लिंना लांदों होम मिनिस्ट्रिया दिल्लीयाव खारनानो जाहैबाय मुभमेन्टखौ एसे थान्दा खालामनो रायलायफानानै सिरि खालामना दोननो बेबायदि पलिसिजोंसो इलेक्सन फैबा देरहानो दिनै एबसुजों रायलायबाय थादोंमोन नाथाय एनडिपिनि रायलायनाया ओरैबायदि मोनसे सिस्टेमाव दावगागासिनो दंमोन आरो जों मोननोबो थांबाय थादोंमोन थ' दिनै बेबायदियै इन्टारलकिउटरनि सिस्टेमाव जिहेतु बिथाङा सिगनेटरि जाहैनो मोना बेवहाय बिथाङा आरएसएसजों क्ल'सखाय बिजेपिजों क्ल'सखाय आरो बिजेपिया दिनै एनडिपिआ जिहेतु सेपारेट स्टेटआवनो हमथाबाय थादों प्रमद बर'आ बिटिआर बायदियाव गंना होनायखाय दिनै सरकारा बेखौ आखायाव लाबाय जुदि बेजोंनो जुदि बर'नि समायसाखौ फोजोबनो हायोबा बर'नि आन्दलनखौ जुदि फोजोबनो हायोबा समायसाखौ फोजोबनो हाया आन्दलनखौ जुदि फोजोबनो हायोबा एनडिपिखौ जुदि फोजोबनो हायोबा सेपारेट स्टेट होयोब्लाथ' जोंहा बहुत बिपद दङ जोंहा खहा दङ बेवहाय बेखौ हाया फिसायखौनो होनानै जुदि जों एनडिपिखौ फोजोबनो हायोबा जोंलाय मानोथो हाया बे पलिसिजों थारमाने प्रमदआ फानहैदों एकर्डखौ नाम्बार 1 बेखौ गोसोआव ला रायजोफोर जाय मानसिया जोलैनि हांगार होनना बुङो जोंनियाव फोरमान दङ बिथाङाखौसो दिनै जों बुंनो हायो जोलैनि हांगार बे गंना होनानै फिसायाव फैनायखाय भारत सरकारा बिनि बुंनाय बायदि खारबाय इन्टारलकिउटरनि सिस्टेमखौ बोखारबाय आरो होम मिनिस्ट्रिया मोनसे समाव जोंनि सिस्टेमखौ सिफायना होनानै आइबिनो दायित्व होबाय आइबिनो जेब्ला दायित्व होबाय आइबिया जेब्ला दायित्व मोनबाय बर' सोमावसारनायखौ फोजोबनो थाखाय
अब्ला बिथांमोना नोजोर बोबाय बर'लेण्डआव मा रोखोमनि सोमावसारनाय जादों बिथांमोना नुबाय नोजोर बोनाय लोगो लोगोनो बर'लेण्डआव मोननै रोखोमनि दावहाया जादों मोनसेया जाबाय सुबुंखान्थिजों दावहा जायखौ दिनै एबसुआ खालामगासिनो दङ मोनसेया जाहैबाय हाथियारजों सोमावसारनाय दावहा जायखौ एनडिएफबिआ खालामदों स' बिथांमोना नोजोर बोबाय जों खनसेयावनो जों फोजोबनोसै बर'नि मुभमेन्टखौ आरो दावहा दाजाबावदोंसै आरो सोमावसारनाय दाजाबावदोंसै बेवहाय गासैखौबो लानानै जों सुक्ति खालामनोसै जेब्ला आइबिआ बिदि दावबायो होमबासो प्रमद बर'आ सिगनेटरिनि लाइनाव फैबाय जै प्रमद बर'आ सिगनेटरिनि लाइनाव फैबाय बिथाङा सेपारेट स्टेटखौ जोगारबाय इउनियन टेरिटरिखौबो जोगारबाय जिखुनु फिसा नैबे बिटिआर बायदि एकर्डआव बिथाङा गंनानै होबाय नाथाय एनडिएफबिआ माब्लानि समाव सिगनेटरि जानो मोननायनि लामायाव दङ जों जेब्ला सावरायजेनदों सिजफायार खालामनानै रायलायदों बै समायनिफ्रायनो एनडिएफबिआ खिन्थु ट्रेकआव दङ जों सिगनेटरिनि लाइनाव दङ थेवबो दिनै जों मानो साइन होआखैमोन जानला मोनला दहाय साराबो बुंलांदों जोंनो मोजां मोनसे गोरोबथानांगौ होननानैसो दिनै जोङो दावगाबाय थादोंमोन खिन्थु जोबनाय मथ' जेब्ला आइबिआ आबसुखौबो लाफाबाय प्रमद बर' बिथाङा गादि लुबैसु लाखाय फिसायावनो एकर्ड खालामफानानै नैबे बिटिसिआव बिथाङा चिफ जानायनि माने एग्रिमेन्टफोरखौ बेबो खालामना लाबाय इलेक्सनाव आंखौ नायनांगोन आंखौ देरहाहोनांगोन बेयाव आं बिदिखौ जुदि नोंथांमोना खालामोबा जों फिसाबाबो मानिना होनसै होमबा एनडिएफबिखौबो जोब्बाय सेपारेट स्टेटनि प्रब्लेमबो गैला नोंथांमोनाबो साननो गोनां गैला होननानै बिथाङा गंना होनायनि थाखाय जोंनि सावरायनाय अर्थात रायजो राजाया मोननो गोनां मोनसे मोजां गोरोबथाया थेर बेथेर जादों सैथो बाथ्रा बियो जों गनायना बुंनाय राव नङा थ' दिनै बेफोरखौ दिनै नोंथांमोना नोजोर बोनानै सिन्था खालामनाया मोजां सोर लिडारा माबायदि दा 27 जानुवारियाव जों जि गोरोबथा खालामबाय दिनै जोङो एनडिएफबिआ भारत सोरखारनि अर्थात आयेननि हेंथायै नांनायखाय जोंखौ बेन खालामना दोनदोंमोन जों हाथियारजों नांनायखाय बियो दिनै आयेननि बेरेखामोन हाथियारखौ दिनै जोङो गथायनो गोनां जादों 30 तारिख जानुवारियाव जों जेब्ला हाथियार गथायबाय बे हाथियार गथायनाय फारिलाइया कमप्लिट एनडिएफबिनि आरो बे जिनिसाबो आं नोंथांमोननो फोरमान होयो जोंहा जेब्ला बिएलटिआ बिटिसि एकर्ड खालामदोंमोन बिथांमोनाबो हाथियारजों नांदोंमोन हाथियार गथायनाय हाबाफारिया बहा जादोंमोन रायजोफोर बहा जादोंमोन गोसोआव दंना गैया क'क्राझाराव जादोंमोन नंगौना नङा बिएलटिआ गावनि जायगायावनो बर' रायजो राजानि गेजेराव हाथियारखौ गथायनो मोन्दों नाथाय एनडिएफबिआ मोनाखै बिनिबो खारन दङ प्रमदा जिहेतु गभर्नमेन्टजों क्ल'ज जानानै थायोबा बेहा इलेक्सननि सिमां दङ दिनै एनडिएफबिआ हाथियारखौ जुदि जायगायावनो गथायनो मोनोबा लोब लोब रायजोफोरखौ बिथांमोना लिंहरगोन गासै साननाय हनायफोर गासै मोजां मोननायफोरा दिनै एनडिएफबिनि पलिया जाजोबगोन अब्ला आंनि सिमाङा जों जिखौ एग्रिमेन्ट खालामनाय जों जिखौ सानखोमाबाय थानाय बेफोर जाफुंनाय नङा बेखौ साननानै बिथाङा सोरखारजों लोगो जानानै एनडिएफबिनि आर्मस ले डाउन सेरिमनिखौबो गुवाहाटीनि अडिट'रियामाव बिथाङा लानानै थांदों बिनिबो फोरमान जोंनाव दङ स' जेब्ला बेबायदि प्रग्रामा जाबाय जों नुबाय जोंनि आफादगिरिफोरा स्टेजाव साब्रैबो स्रें जिरायनानै थानो गोनां जादों बिनिफ्राय ओइदिनखालिनि सावगारिखौ जों गोसोआव दङ माबायदि बे फारिलाइया जोबलांनाय हाथियारखौ जों लादोंमोन हाथियारजों जों 34 बोसोर नांदों मा मोनखो मा मोनाखै जोंहा मा खहा जाखो दिनै बेखौ बुङोबा बेखौ मोनथिब्ला सोर मोनथिगोन एनडिएफबिआसो मोनथिगोन थ' जोंनि आफादगिरिफोरा स्टेजनि बबेबा खनायाव साब्रैबो जिरायना थाबाय बिनिफ्राय फार्स्ट टाइम स्पिच होबाय हेमन्त बिश्व शर्मा बिथां बिनि उनाव सर्बानन्द सन'वाल आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बिबुंथि लाखिबाय आसामनि पुलिस बयनिख्रुइबो देरसिन बिथाङा बिबुंथि लाखिबाय बिनि उनाव ओइदिनखालिबो जों प्रमद बर' बिथाङा स्पिच लाखिबाय ओइदिनखालि अडिट'रियाम सिङाव थानाय जेसेबां बर'लेण्डनि आर्मिफोर दङ साफ्रोमबो बे प्रग्रामाव दंमोन आरो बयबो बागदावदों बे सिनखौ नुना बे बोरै जाखो दिनै जोङो रायजोखौ जों माखासे बुंनांगौ दंमोन जोंनि सोमावसारनायावबो 34 बोसोर सोमावसारनायाव जिहेतु जोंखौ सहाय खालामदों दिनै जोङो रायजोनि गेजेराव हारिनि गेजेराव नङालाबानो अडिट'रियाम सिङाव गुवाहाटीयाव जों खामफायनांबाय जेराव बर' सासेबो गैया बे प्रग्रामाव दिनै एनडिएफबिआ बेयाव जे खोथा बुंनो मोनोब्ला जों मिडियानि गेजेरजों जों रायजोनो माबा मोनसे बुंनो हागौमोन बेखौ सानखांदों बे बोरै जाखो हाथियारखौ जों गथायदोंमोन जों नांदोंमोन दिनै प्रमद बर'आ बोरै खोथा बुंनो मोनखो बयबो संखिदों आरो साननो गोनां जादों आरो फंसे बाथ्राखौ बयबो रियेलाइज खालामदों जे एबसुआ ओरैबायदि संगठन बोसोरनि बबेबा मोनसे दिनाव बिथांमोना हाथियारजों जेबो जाया होननानै आखाइजों हाथियार बनायनानै सावो बिसोरो दा बिनि आफादगिरियासो खोथा बुंनो मोनबाय जाय मानसिफोरा हाथियार सावग्रा थ' दिनै बियो जोंनि गेजेराव सिन्था खालामनो गोनां जानानै फैदों ओइदिनखालि बयबो सानदों बे बोरै जाखो आरो मोनसे बाथ्राखौ लुबैनानै हांमा सुरनानै हांमा थानानै फैनो गोनां जादों साफ्रोम एनडिएफबिफ्रा दिनै गुबुनखौ बुंहौआबाबो जायनि सानखांथि जायनि सानस्रियाव एनडिएफबिआ जोनोम मोन्दोंमोन रन्जन दैमारिया जोनोम होदोंमोन स' बिथांखौ जुदि बुंहैयोमोनब्लाबो साब्रैनि गेजेराव जों गोजोननाय मोनगौमोन साफ्रोम एनडिएफबिनि गोसोआवनो बे मोनसे हांमाया फैदों ओइदिनखालि बोरै जाखो जों जेबोखौनो बुजिना मोनासै जों हाथियारजों नांदोंमोन जों गथायदों दिनै जों मा मोनखो मा मोनाखै जोंसो बुंनांगौमोन गोथां गोब्रां गोबां जालांदों जों बुंनो हायोमोन रायजोआ गैयाबाबो जिहेतु बे प्रग्रामा मिडियाजों दिनै गोसारगासिनो दङ निउसाव नायनानै रायजोफोरा बुजिगौमोन स' बेखौबो जों बिब्दि हगारनो गोनां जाबाय नाथाय जों बारा बुङाखैमोन दिनै बे बाथ्राखौनो जों चिराङाव फैनानै मानो बुंखो बे 30 तारिखनि जाथाय दिनै खै तारिख जुननि 10 तारिख एसेबां गोलावनि उनाव जों मानो बुंखो आं दहायबो बुंदों जों जारिमिननि सायाव फोरमान लाखियै खोथाफोरखौ बुंदों आरो जाय बाथ्राफोरा सैथो बेखौसो जों दिनै बुंदों बेखायनो दिनै जों फोरमानखौ मोननायखाय खोन्थानांगौ बाथ्राखाय जों दिनै फैदों
बिनि उनाव नोंथांमोनाबो नायदो बयबो नुदों जेब्ला 7 तारिखाव प्राइम मिनिस्टारा फैबाय बिटिआर रेकर्डखौ पिसनि रेकर्ड होननानै बुंनानै गालांबाय बिथाङा आरो ओइदिनखालि बे प्रग्रामाव सानैल' सुबुङा बर'निफ्राय रिप्रेजेन्ट खालामनो मोन्दों खोथा बुंनो मोन्दों प्राइम मिनिस्टारनि सिगाङाव बे सानै बर'फ्रा बर'खौ रिप्रेजेन्ट खालामनो मोन्दोंमोन स' बिनिनो नोंथांमोननि मेगनजों बे जारिमिनखौ बारहोबोदों नोंथांमोननि खोमाजों नोंथांमोनाबो खोनादों दिनै मोजाङै सानफाफिनोबानो बुजि मोनगोन बे सानै बेक्तियानो जाहैबाय बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार आबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ खिन्थु सिगनेटरि जानानै बिथाङा बिबुंथि लाखिदों बिनि उनाव हाग्रामा महिलारिया दिनै बिनि काउन्सिलनि देरसिनखाय बिथाङा बेबायदि बिबुंथि लाखिनो मोन्दों स' दिनै बिथांमोन सानैनि बिबुंथिखौ नोंथांमोना नोजोर बो जेब्ला प्रमदआ सिगनेटरिनि जानानै खोथा बुंबाय जों सिगनेटरिनि गेजेराव गोबां समायसा गोनां हिसाबै बे मोनब्रै एनडिबिनियाव दङ जोंहा बुंनो गोनां प्राइम मिनिस्टारनि सिगाङाव खोन्थानो गोनां जोंहासो बांसिन प्रब्लेम दंमोन एबसुनियाव बेबायदि केसफोर गैया जेखौ जों प्राइम मिनिस्टारनो खोन्थानांगौमोन बिदि गोनांथि गैयामोन खिन्थु एनडिबिनि बेलायाव दङ आफादगिरि गायसनगिरियानो कनभिक्ट जानानैसो दङ जेलाव लाइफ इमप्रिजनमेन्ट लानानै बेबायदिनि बेलायाव नायोब्ला दिनै बुंनो खोथाखौ प्राइम मिनिस्टारनि सिगाङाव एनडिबिया मोननांगौमोन नाथाय बेखौबो जों जेबो थर मोनाखै सोरनिबा षड़यन्त्र दं होननानैसो जों बे समाव सानफ्लांदोंमोन नाथाय बेबो फोरमान जाबाय गासै सिगनेटरिनि जानाय बिथाङा खोथा बुंबाय जेब्ला खोथा बुंबाय जों नुबाय दिनखालि प्राइम मिनिस्टार बिजेपिखौ बाख्नाय बिथाङा गावनि समखौ फोजोबबाय बेबायदिनो फोजोबबाय खिन्थु बिथाङा सोरनि जानानै खोथा बुंदोंमोन गासै सिगनेटरिनि जानानै बिथाङा खोथा बुंदों सिगनेटरिफोरनि माखासे बुंथारनांगौ खोथाखौ बिथाङा बुंनायनि दायित्व दंमोना गैयामोन रायजोफोर गेसनि बेलायाव बुंनांगौनि दायित्व दंमोना गैयामोन बिथाङा सिगनेटरिनि जानानै खोथा बुंदों हिसाबै थ' बेनिफ्राय जों नुबाय जोंनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ रोंबाबो रोङाबाबो जाबाबो जायाबाबो गोसो सिंनिफ्राय बिथाङा बुंदों हाथियारजों नांग्राखाय केसा मा बुस्थु बिथाङा बुजिनानै रोङो हयथ' जों एखे लामाजों संग्राम खालामनायखाय जोंबो हाथियारजों संग्राम खालामनाय बिथांमोनाबो बिएसएफआ हाथियारजों संग्राम खालामदों हाग्रा बंग्रा थाबोदों पुलिसजों गावजादों जेलाव थानांदों केसा मा बुस्थु दिनै बिथाङा बुजियैखाय गोसो सिंनिफ्राय बिथाङा बुंदों प्राइम मिनिस्टारनि सिगाङाव बे बेसेबां गिदिर खाबु एनडिबिनि थाखाय दिनै जों सानो बिथाङा बुंबाय एनडिबिआव जेसेबांखिनि देरसिन माने गोदोरसिन फिसासिन जेसेबांखिनि केस दङ जायहा केस दङ गासैनि केसाबो फ्रि जानांगौ जिहेतु बिथांमोना एकर्ड खालामबाय होननानै दाबि खालामदों प्राइम मिनिस्टारखौ बिथाङा दिनै जोंनि जानानै सोर खोथा बुंखो हाग्रामानिख्रुइ बांसिन प्रमदआ दायित्व दंमोन गैयामोन रायजोफोर बिथाङा सिगनेटरिनि जानानै खोथा बुंदोंमोन बिथाङा बुंनांगौमोन नाथाय बिथाङा बुङाखै बिनिबो खारनफोर जों बुजि मोनजोबदों बे जारिमिनखौ जों सानफाफिननानै जों फोरमान मोनजोबदों बिनिफ्राय जों बेफोर खोथाखौ दिनै बे 7 तारिखनि खोथा दिनैसो जों बुंदों मानो बुङासै जों बै समाव जों नेदों समफोरखौ जों बारहोदों बेफोर गासैखौ नोजोर बोनानैबो जों खौसेयै दावगानो होननानै जोङो दावगादोंमोन बे समावनो जोंहा रन्जन दैमारि सारा दिल्लीनिफ्राय जेब्ला बिटिआरखौ सुक्ति खालामनानै फैयो मोनसे सिमां बिथाङा नुबोदों जेब्ला दिल्लीनिफ्राय फैबाय जों बिथांजों लोगोसे दङ आं बेबायदि बेक्ति 2013आव बिथाङा जेलनिफ्राय ओंखारनायनिफ्राय दाखालि हाबफिननायसिम आं बेजों दङ आं खुनु फिल्डफोराव कामान लाफेराखै बिथांनो थाफादों फार्स्ट टाइम आं बिनि पार्सनेल बडिगार्ड हिसाबै आङो बोसोरब्रै खामानि मावदों आफादाव बिनिफ्राय गावआ मोजां मोननानै आंखौ सेक्रेटारि बिबानाव बोखांना लाना थांदों स' बिजों थाफानानै आं बिनि साननाय हनाय बिनि गासै आरो गोबावसिन थानायखाय माखासे खोथाफोरखौ बियो आंनो शेयार खालामोमोन स' बियो मोनसे खोथा बुंदोंमोन दिल्लीनिफ्राय जेब्ला फैबाय बे बिटिआर रेकर्डनि सोमोन्दै बिटिआर रेकर्डआव एनडिबि सावरायग्रा एनडिबि आर होननानै होआखै जों एनडिबिनि आफादगिरि हिसाबै होदों साब्रैबो स' जों बिदि एनडिबि होननानै जुदि दिल्लीयाव साइन खालामना फैनो हाबायब्ला गावनि न'आवसो जों दिनै संबिजित सोरबा पि सोरबा गोबिन्द जायो मानो जायो बिदि होननानै बियो सिमां नुबाय जों खौसे खालामनांगोन जिहेतु आंनि सानस्रियाव एनडिबिआ जोनोम मोन्दों आं खालामगोन बेखौ होननानै बियो 11 दिन नाजादों आरो बेखौ खालामनो हायागौ मानि आङो खुनु बिटिआर वेलकामाव थाङा होननानै बिथाङा सब बांसा लानानै जोंनियाव खोथा बुंनायखाय खुनु पाब्लिक मिटिङाव बिथाङा थाङाखै आर'नाइ गान होयाखै बिथाङा खारनानो जाहैबाय गोबिन्द बसुमतारिया थांबा धीरेन सारा थाङा सोरबा फैबा उमुखाया फैया बेबायदि आं लासिंसिं बोरै आर'नाइ गाननो बे खोथाखौ बियो जोंनो बुंदोंमोन स' बिदि बिथाङा 11 दिन नाजानानै नोंथांमोननि बे चिरांनिनो बे बलामगुरियाव जोबथा मोनसे मिटिङाव एनडिबि मोनब्रैया क'अर्डिनेसननि प्लेटफर्माव खौसे जानो हादोंमोन बे बिराद गिदिर एग्जाम्पलमोन जोंनि गेजेराव हारिखौबो खौसे खालामनो बिथाङा सिमां नुदोंमोन बे एग्जाम्पलखौ लानानैनो जिहेतु बे मोनब्रै एनडिबिनि गेजेराव ओरैबायदि गिख्रंथाव जारिमिन बारलांदों 2008निफ्राय जोंनिखौ नुबानो बिथांमोना मोनसेया होसोयो मोनसेखौ जोंनिया नुबा बिथांमोनखौ होसोयो नुबानो नेरलायो बुलायो बेबायदि गिख्रंथाव जारिमिना बारलांदों इभेन जोंनि आफादगिरिनि बिब'आ सिन्था गोमादों सोरबा सिअनि बिदाया सिन्था गोमादों बे दावहायाव बिदि जारिमिन जोंहा बे मोनब्रैनि गेजेराव बारलांदों थेवबो जोङो बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौनि सार्थआव बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै दानांगौनि सार्थआव जों एनडिबि मोनब्रैया जों ज' जानो हादों आरो बे सिमांखौ लानानै बिथाङा दिनै बर' हारिखौ ज' खालामनो थाखाय दावगाबोबाय थादोंमोन जेब्ला एनडिबि मोनब्रैया ज' जानो हाबाय होननानै बर'फ्रा मिथिबाय ओरैबायदि मोजां मोननायखौ जोंनो फोरमायहरदों
खना खनलानि बर'फ्रा जोंखौ माने थेंक इउ हरदों मोजां जाबाय माबा मोनसे जासिगोन जोंनि गेजेराव थारैनो बाख्नायथाव बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव बुंदोंमोन आरो बिथाङा बे मोनब्रै एनडिपिखौ ज' जानायनि एग्जाम्पलखौ लानानै समस्त बर' रायजो राजाखौ ज' खालामनो थांबाय थादोंमोन नाजागासिनो दंमोन खिन्थु दिनैनि तारिखाव जों बुंनो हायो बे जारिमिनखौ गोसोखांनानै बे मोनब्रै एनडिपिखौ ज' खालामनानै बर' हारिखौ ज' खालामनो नागिरनायानो सुथुरनि नोजोराव बिहा दाय जादों खारन जोंनि सुथुरा जोंनि बर' हारिखौ खौसे जानायखौ माब्लाबाबो लुबैया दिनैनि बायदि इउपिपिएल बिपिएफ बिदि गावस्रा गावस्रि थानायखौसो सुथुरा लुबैयोखाय दिनै बेयो दाय जादों रन्जन सारा आरो बिदि दायाव बिदि दाय फोनांनो हानायनिबो खारन दङ जोंनिनो बर'निनो माखासे दैदेनगिरिफोरा सुथुरजों बिथांमोनजों थाफानायनि थाखाय बिथांमोना गेम गेलेनो हादों नङाबा साहस गैयामोन रन्जन मेमरिखौ जेराव हरफाफिनदो जोंनि दैदेनगिरिफोरा जुदि गंनानै होग्रामोनबा पलिसि गैयामोनबा प्रजेक्ट खालामजायामोनबा जों बुङो दिनैनि तारिखाव रन्जन मेमरिखौ आखुबार बिटिआर एकर्डनि उनाव हरफाफिननो हानाय रावहाबो गोहो गैयामोन नंगौ बिनि बेला इन्टारिममोन बे इन्टारिम बेलखौ बिथांमोना दिनै एक्सटेनसन खालामनांगौमोन पिसनि प्रसेसआव खाथिराव बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव सिगनेटरिनि खाथिराव एटलिस्ट जाय बुस्थुखौ दिनै जों नुदों बुहुमाव जेरावबो जारिमिन गैया बेबायदि जारिमिना दिनै एनडिपिनि बेलायाव जादों दिनै बोरै जाखो जोंनि गेजेरनि जोंनि मानसिफोरा हाबदेरना होनायाव जों बिनिबो फोरमान होदों जों ओरैनो खुगायाव बुङाखै फोरमान दङ बिनि जों बुंजादों जेब्ला 20 तारिखाव रन्जन दैमारि सारा जेलाव हाबना थाहैनो गोनां जाबाय बिथाङा जेलाव बेला एक्सटेनसन जायालाबानो जेलाव सारेन्डार जाहैनो गोनां जाबाय जों मेगनाव मोदै लानानै बिथांखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जों दोनहैनो गोनां जादों थ' बेनिफ्राय जों फाग्ला बायदिफोर दं सोरबाया बुंदों हाग्रायाव खारफाफिननोसै जोङो हाथियार लाफाफिननोसै नांफाफिननोसै माथो जानो जोंनि जुदि सिगनेटरियानो जुदि हाबफाफिननांबायबा माथो जों सान्ति जोंनि गेजेराव सान्तिया फैबावनो बिटिआरखौ प्राइम मिनिस्टारा बुंना गालांनाय सान्तिनि सुक्ति होननानै बहाथो फैखो सान्तियालाय जोंनि आफादगिरियानो जोबथेसालियाव थांफाफिननांबाय बेला बेला मा सान्ति जाखो जों नांफाफिननोसै फाग्ला बायदिफोर दं जोङो बिनि उनाव जों राहा नागिरदों दिनै जों मोनथियो रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय ओंखारनाय आरो हाबनायाव राजखान्थिनि गोबां गोहो दङ आरो बिथांखौ बरननोबा राजखान्थिनिबो बेकिं नांगौ जायो बेबायदि फोरमाना थानायखाय जों सिगां सोरखारनि मानसिफोरजों जों रायलायदों आसाम स्टेटनि बिजेपि सोरखारजों जों रायलायदों जों जेब्ला रायलायदों जों खोन्थादों बे मोनब्रै एनडिपिखौ रन्जन दैमारि सारा 11 दिन नाजानानै ज' खालामदों आरो जिहेतु बिजेपिया नोंथांमोना जों बिटिआर एकर्ड खालामदों जोंहा नोंथांमोननि प्रति मोजां मोननाया दङ फैबाय थानाय समफोराव जों नोंथांमोनजों लोगोसे खामानि मावलांनायनि गोसो बेफोरखौबो जों बिथांमोननो फोरमायदों जेब्ला बिदि बाथ्राफोरखौ जों बुंदों आरो बिनिफ्राय जों बुंबाय दिनै नोंथांमोननि पार्टिनिनो अर्थात नोंथांमोननि सोरखारनि दिनै प्राइम मिनिस्टार बिथाङा फैनानै बिटिआरखौ सान्तिनि सुक्ति होननानै गालांबाय खिन्थु सिगनेटरि सासेखौ जोबथेसालियाव सोना दोनबाय गाबोन समफोर जुदि जों रन्जन दैमारि सारखौ बरननांगौ होननानै धरना जुदि होनांगौबा प्राइम मिनिस्टारा जिबायदि बाथ्रा बुंना गालांनाय बिनि फंफ्रोमबो जों एगेन्स्ट खोथा बुंनो गोनां जागोन स' होमब्ला नोंथांमोननि मान सन्माना बहा थागोन बे बाथ्राखौ जेब्ला जों बुङो बिथांमोना बुजि मोनदों आरो बिनि उनाव बुंबाय प्रमद बर'जों रायलाय जों बागदावबाय बे बोरै जाखो जों बुजि मोनासै साननानै जों लोगो लोगो थब्लं सोंगारदों बिथांजों रायलायनानै बोरै प्रमद बर'नि गनायखौ जोङो माने सारनि गनायखौ जों बोरै लामा मोननो बिथाङा सासे सिगनेटरि जोंबो सिगनेटरि जों जेबोखौनो बुजिना मोनासै ना बियो आसामनि चिफ मिनिस्टार ना नर्थ इस्टनि जइन्ट सेक्रेटारि ना सिबिआइनि डाइरेक्टर ना आइबिनिनो डाइरेक्टर बिथांजों रायलायनानै मा लामा मोननायनि खोथा बुंखौ जों बुजि मोनासै बिदि होनब्ला खबर बुंबावो बिथांमोना रन्जन सारखौ बरननायनि बेलायाव जों जेब्ला दाबि दैखांबावो बुंबाय बिथांजों रायलाय लामा ओंखारनो हागौ जों बुजियालाफानो उफाय गैयै फैबाय बे 21 फेब्रुवारिनि घटना दिनैसो जों मानो बुंखो बिनिबो माखासे फोरमान मोननायखौसो दिनै जों बुंदों बिनि उनाव फैबावबाय जोङो बिजेपि होननानै बुङोबा आरएसएस आनो मेन बिथांमोना दिनै बिजेपि सरकारनि बेकबनबाबो गोरोन्थि जाया बिथांमोना जि लुबैयो बिदिसो बिजेपि सरकारा खारफायनांगौ जायो बिथांमोननि इच्छा बायदिसो मावनो गोनां जायो बेवहाय जों बिजेपिनि लिडारफोरजोंबो रायलायदों रन्जन दैमारि सारखौ बरननांगौ नोंथांमोननि प्रति जोंनि साननाय हनाया मोजां फैबाय थानाय समाव जों नोंथांमोनखौ सहाय खालामनो रेडि बेबायदि गासै बाथ्राखौ जों जेब्ला बुंबाय बिथांमोनाबो जोंनि बुंनायाव गुरै जानानै बुंदों प्रमद बर'जों रायलाय बा माने खरानो जोंहा खामानि होआखिसै आरो बे बोरै जाखो एंगेला मोननै बेलेग बेलेगाव सोरखारा जेनेब्ला आरो नायोब्ला बिजेपि आरो आरएसएस बिथांमोन मोननै सर्सनिफ्राय दिनै जोंखौ बे एखे खोथाखौ बुंबाय बिनिफ्राय जों सोंफाफिनबाय बिसोरखौबो एखे कुइसन खालामबाय बे बोरै जाखो जों बुजिनानै मोनासै बिजेपिनि लिडारफोरजों रायलायबाय बिथांमोनाबो बुंबाय प्रमद बर'जों रायलाय प्रमद बर'आलाय सोर जोंनि नोजोरावथ' बे सिगनेटरि एबसुनि आफादगिरिसो बिजों रायलायनानै रन्जन दैमारिखौ जों बोरै बरननो हाखो जों बे बाथ्राखौ बुंजादों बे सैथो दिनै जों मिसायै बुंफैयाखै जों बुंजानायखाय दिनै खोन्थानांगौ बेयाव माखासे बाथ्राफोर दङ बेखौ जों फोरमान होनो थाखाय जों रायजोनि गेजेराव हाबफैबाय दिनै बेफोर 21 तारिखआव जानाय जाथाय दिनै जुलाइनि 10 तारिखआव जों नोंथांमोननो खोन्थाफैदों फोरमान मोनथारनायखाय जोबथारनायाव जों रायजोनो बुंनो बाध्य खारन हारिनि थांनाय थैनायनिबो खोथा दङ बे फैबाय थानाय बे बिटिसि इलेक्सना बे मोनथाम जोंहा बिटिसिनि जे इलेक्सन थांबाय बे मोनथामाव खालि सोरखारनि थाखायल' इलेक्सन जादोंमोन सोरखार दानो थाखायल' भट होनांदोंमोन खिन्थु एबारनि इलेक्सना हारिनि थांनाय थैनायनिबो दङ बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौनि खोथा दङ सोरखार लाबोनायजों लोगोसे बेवहायनो दिनै जों खोन्थाफैनो गोनां जादों बिनिफ्राय जेब्ला आरएसएसआबो बुंबाय
बिदि फिनजाबाय जों फैखाफिनबाय ओंखाम फायखौबो जानानै आं लोगो लोगोनो अनजुलि दैमारिनो फन खालामदों जे बिदि एंगेलाव जों खोथा रायलायदोंमोन सारखौ बरननायनि थाखाय राहा नागिरलाबायनानै ओमफ्राय बिनि उनाव बिदि रायलायब्ला बिथांमोना जोंखौ बिदि फिनबाय अनजुलि दैमारिनो जेब्ला खोन्थायो बिथाङा बुंबाय आं आदाखौ बरननो थाखाय गोबां मानसिजों आं रायलायखादों प्रमदालाय गावनिसो मानसि मानो रायलाया बिदि होननानै बिथाङा रायलायदों बै समाव बेफोर खौरांखौ जों जेबो सानाखै गोथौयै लायाखै जों ओरैसो साननाय जोंनि खौसेथिखौ सिफायनो सोरखारा जोंनि गेजेराव बेबायदि लेथ्रा गेम गेलेनो हागौ पजिटिभै जों लादोंमोन खिन्थु बे बाथ्राखौनो बै समाव जों पजिटिभ लाना दिनै मानो जों बुंनो गोनां बाध्य जादों बेनिबो फोरमान दङ बिनि उनाव जों मेदामखौ जेब्ला बुंहरबाय अनजुलि मेदामा बुंबाय आं आदाखौ बरननो थाखाय जिहेतु गासैजोंबो रायलायदों बेलाय गावनि मानसि आं मानो रायलाया आं रायलायगोन बेनि उनाव मोनसे खोथा बुंदों बरननायनि थाखाय जुदि बेजों रायलायनांगौबा सोग्रायाबो बेनो नामा गोरलै रावाव बेबो जाहैयो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों दिनै आं मोनसे बुस्थु खोमादों मोनसे बाकसाव आंल'सो मिथियो बेखौ जुदि बेखौ बरननो आंजों रायलायनांगौबा आं गोसो जायोब्ला आंसो बरननो हायो गुबुननो हाया बेबायदि गोरलै रावाव बेबायदिबो जाहैयो होननानै आरो बेखौ क्लियार खालामदों प्रमद बर'खौ बिथाङा फन खालामदों 21 तारिख फेब्रुवारियाव प्रमद बर'खौ फन खालामदों बोरै जाखो बिथाङा फुथायाहाय बुंहरदों बोरै बुंखो बिसोरो मा बुंखो आं बुजिनानै मोनासै बेबो बिदि होननानै बुंनानै हगारना दोनबाय बिदि जारिमिनफोरा बारलांदों जों बे समाव जों सन्देहबो खालामाखैमोन जोंनि गेजेराव खौसेथिखौ सिफायनो थाखाय बिथांमोना खालामदों होननानै जोङो साननानैसो दङमोन बेखायनो जों बुङाखैमोन दिनै बुंनो बाध्य जादों बेनिफ्राय फैयै बिटिसिनि दुंहाव थासारिया फैबाय इलेक्सननिया जोंहाथ' बिथिं नाबासारखौ बरननायनि थाखाय बेल हियारिं खालामनांगौनि खोथा जिहेतु 20 तारिखआव हियारिंआ जायासै जों डिफार खालामनानै 25 तारिखआव हरबाय हियारिंखौ जों 25 तारिखआव लानो हागोन ना हाया रेजेक्ट खनसे जायोबा हाइकर्टनि केस बेल हियारिं मोनफाफिननो डेटआ गोबाव नांगौ जायो बेखौ साननानै आखौबा जों डिफार खालामबाय बेयावनो जों बेस्थ' जानानै दङमोन खिन्थु बे समावनो एखेबारे इलेक्सननि धुवा फैबाय दिनै जों इलेक्सनखौबो गारनानै थानो हाया रन्जन दैमारि सारनि जेलाव हाबनाय आरो ओंखारनाय पियर पलिटिकेल बेखौ बरननोबाबो बेकिं नांगौ राजखान्थिनि सोरखारनि हेफाजाब मोनबासो बरननो हायो बिनि फोरमाना जोंनाव दङ नोंथांमोनाबो मिथियो सरासर दाखालि सोरखारा नांगौ जानायखाय साननैनि गेजेराव दिल्लीयाव लाना थांनो हादों बेखौ मानो थाखाय हादों राजखान्थिया बिथांमोननि गोसो आखायाव थानायखायसो हादों नंगौना नङा सिगाङाव 2013 जेरै गबोदों बेखौबो जों मिथियो बेवहायनो दिनै इलेक्सना जिहेतु बारबाय जोंहा बिथांमोनखौ बरननांगौ बिथांजों लोगोसे संबिजितनि एबा जोंनि दैदेनगिरिफोर जायफोर हाबना दङ बिथांमोनखौ बरननायनि जोंहा दायित्व दङ बेवहाय जोंबो पलिटिकेल सिस्टेमाव हाबनोसै सिस्टेमनि सिङाव थायोब्लासो जोङो बेकिं होनो हागोन दैमारि सारखौ बरननो हागोन दिनै साननानै जों दावगानो जोंबो एसे एनै सानहांबाय जेब्ला बेबायदि सानबाय थिग बे समावनो एबसुआ जोंखौ लिंबाय फार्स्ट टाइम बर' इन्डास्ट्रिसफ्रा अनजुलि दैमारि दैदेनजानाय संगठनखौ बिथांमोना लिंदों रङियाव रायलायदों बिथांमोना बुंबाय बिथांमोनखौ जे नोंथांमोननिफ्राय प्रप'जाल होदो UPPLनिफ्राय ज'है दारायनोसै ज'है गेलेनोसै बे फैबाय थानाय BTC इलेक्सनाव नोंथांमोननिफ्राय लिरनानै होदों बबे समस्थिखौ नांगौ बिथांमोना बुंबाय जोङो थाफानाय संगठन NDPखौ जों सहाय खालामबोनाय बिथांमोननि दुखु सुखुआव जों खामानि मावबोदों ज'है बेवहाय जों बे सिद्धान्तखौ जों हारसिं लाया जों बिथांमोनजोंबो रायलायगोन बिथांमोना फैबाय जोंनियाव रायलायफैबाय जेब्ला रायलायफैयो जोंनियाबो सानदों जों जिहेतु BPFजोंबो रायलायदों BJPजोंबो रायलायदों रायलायनायाव पलिटिक्सआव खुनु बादा गैया नंगौना नङा रायजोफोर बिदिहाय जोङो गासैजोंबो रायलायदों जिहेतु UPPLजोंबो रायलायनांगौ दे होमबालाय मा मोना रायलायजायो रायलायनो फैबाय जों जेब्ला फैयो रायलायो हैदिनखालि जोंखौबो एबसुआ रायलायग्रोबाय दिपेन बर' बिथां दङ लरेन्स इस्लारि जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना रङियायाव बे प्रमदनि अमा फार्मा बेयाव बिथांमोना जोंखौ लिंहरनानै रायलायदों जों जेब्ला रायलायफैयो जोंनि GS सार दङ सारमोनाबो दंमोन नामा हैदिनखालि दङ रायलायदों बिथांमोना जोंखौ बुंबाय प्रप'जाल होदो सावरायग्राया होना गालांबाय मोनब्रै समस्ति बिथांमोना बिदों बिदिनो डिपुटि चिफखौबो नांगौनो बिथांमोननो बिदि प्रप'जाल मोनसे होना गालांबाय नोंथांमोनाबो होदो होननानै बुंबाय जोंहा बै समाव जिहेतु आफादा सिफाय जायाखैमोन सिस्टेम मोनसे दङ जोंहा काउन्सिल दङ GHQ दङ जोंनि सिस्टेमा जिहेतु बायाखैमोन जों हैदिनखालि खोथा होबोनो हायासै लिडार मालाय मा जानो सिस्टेमखौ फोथांना लाखिनाया संगठननि वर्कारफोरनि देरसिन दायित्व बेबायदि जों सिस्टेमखौ फोथांना लाखिनो थाखाय जों बिथांमोननो खोथा होबोआसै जोंहा सिस्टेम दङ जों बेयाव रायलायग्रोगोन जोंनि दोलोआ मा बुङो बिदिनो जों उनाव फैगोन जों रायलायबाय थिग जाबाय बिनि उनाव जोंखौ लिंहरबाय रङियानि एग्रिकालचार गेस्ट हाउसआव प्रमद बर' बिथाङा दङ गबिन्द बसुमतारी बिथाङा दङ एबसुनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना दङ जेब्ला जों प्रप'जालखौ होबाय बिथांमोना नाजावबाय बुंबाय बिथांमोना प्रमद बर' बिथाङा जे जिखिनि नोंथांमोना लिरनानै होदों बेखौ मोनजोबाबो जानो हागौ 100% जायाबो जानो हागौ खौसेथिखौ नोजोर बोनानै एराधरानि गेजेरजों जों दावगानांगोन बिथाङा बिदि बुंनानै जिरायबाय लोगो लोगोनो गबिन्द बसुमतारीयाबो बिथांजों हुर मिलायनानै गारां मिलायनानै खोथा बुंबाय नोंथांमोना 50-60 जानो हागौ 50-60 मोननो हागौ 100% केटिअ जानाय नङा थेवबो गाज्रि मोनाजासे जों खौसेयै दावगानांगोन बिथाङा बुंबाय जोंनिफ्रायबो लोगो लोगो फिनबाय जोंबो जि लिरनानै होदों जों बेखौ 100% नागिरखायाखै किन्तु जों मोननैल' थांखिनि थाखाय जों सिस्टेमाव हाबनो नागिरदों बेनो जाहैबाय रन्जन दैमारि सारखौ बरननांगौ नाम्बार 2आव जाहैबाय बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौ
बेनिखायनो जों सिस्टेमाव हाबनो नागिरदों बे खोथाखौ जों स्पष्ट बुंबाय गाज्रि मोननांगौनि खोथा गैया जिखौ माने हायो बेबायदि जों दावगागोन रावलायनायनि गेजेरजों जेब्ला जों बे खोथाखौ होनो होबाय प्रमद बर'आ उनाव बुंबाय जों बेखौ सानथामनि उनाव नोंथांमोनखौ खबर होनोसै बेखौ जों पलिसि मेकिं बडियाव रायज्लायनोसै बिथांमोना जोंखौ बुंनानै हरबाय जोङो बिदिनो सानथामनि उनाव बरपेटायाव फरेस्ट गेस्ट हाउसआव बिथांमोना जोंखौ लिंहरफिनबाय जेराव नोंथांमोननि बे हालामनि मावथि ब्रह्म हयथ' बे खिनियावनो दा समाजगिरिया मावथि ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि थांबाय जों एनडिपिनिफ्राय आं दङ बे हालामनि जोंनि पाब्लिसिटि सेक्रेटारि सार अखा दै सार दङ काउन्सिलनि जोंनि सासे मेम्बार दङ दा बोजोबनिफ्राय डक्टर अनजालि दैमारि दङ रैमालि मोसाहारि दङ इउपिसिपिआइनिफ्राय साथाम जोंहा जों टिमा थांनानै इउपिपिएलजों रायलायबाय इउपिपिएलनिफ्राय मावथि ब्रह्म आरो बे खानायाव खर'आव खानाय गैयि नाथुराम बर' एक्स एमएलए बिथांमोना दङ बिथांमोना जागायजेननायावनो फंसे खोथा बुंबाय मावथि ब्रह्मआ चिराङाव पिसिडिआरनि एक्जिस्टिं दङ उदालगुरियाव गोबां लिडार जाबाय दिनै सिट एडजास्ट खालामनायाव गोबां गोब्राब जाबाय बे बाथ्राखौ बिथांमोना जागायजेननायाव बुंजेनबाय आरो बिदि सावरायनायखौ सुरु खालामबाय 15 मिनिटसो रायलायबाय बुजिया मा होनो नागिरमादों मा माबादों जेबोखौनो रोखायै बुङा मेदामा थब्लं बुंना होबाय थादों अनजलि दैमारिया मा होनो हाया क्लियारै बुंदों सावरायदोंसो दिनै जुदि मोजां होनो हायोबा जों दावगागोन हायाबा थागोन बिनि उनाव जोबथारनायाव बिदि बुंजानानै मावथि ब्रह्मआ गावनि खुगाजों बुंबाय बियो जों अनजलि दैमारिखौनो रन्जन दैमारिबो साननोसै अनजलि दैमारिखौनो बिपिसिपिआ एनडिपि बोजोबबो साननोसै गासैनिबो जानानै नोंखौ रिप्रेजेन्ट खालामनोसै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि हरसिंगा समस्तियाव नोंखौ इउपिपिएलनिफ्राय होनाय जानोसै आइजोल बिथांमोना बुंबाय जों लोगो लोगोनो अजद दैखांबाय आफादनिफ्राय जोंनि दैदेनगिरिफोराबो गेलेनो नागिरदों दिनै इउपिपिएलआ मानि थाखाय गेलेदों मबेखौ लानानै दिनै इउपिपिएलआ इलेक्सन गेलेनो नागिरदों बिटिआर सुक्तिखौ लानानै स' एनडिपिआ बिटिआरखौ खालामाखै नामा इउपिपिएलआलाय बहाथो बिटिआर एकर्ड खालामखो सोर नांना इउपिपिएलनि नांदोंबा एनडिपिआसो नांदोंमोन बिटिआर एकर्डखौ लानानै दिनै इउपिपिएलआ गाजामारिबो जागोन नामा सोर खालामखो एकर्डखौ दिनै एकर्ड खालामग्रा अरिजिन मानसिफोरा दुखु दाहा लाग्रा मानसिफोरा सिनावनो गैया बायदि जानानै दङ प्रमद बर' बिथांनि फाव फान्दायनायनि थाखाय थ' बेनिफ्राय जोङो दाबि दैखांबाय बे बोरै जानो हागौ जोंनि लिडारफ्राबो दिनै गेलेनो नागिरदों बिथांमोनखौ जुदि मोननैसो मोनथामसो सिट होबावनानै जों जयै माने दावगानो हायोबा साबसिन जायो बे खोथाखौ जेब्ला बुङो बिथांमोना इउपिपिएलनि थैहां रफां जारिमिनखौबो जोंनो खोन्थाबाय उफाय गैयै जोंबो मानिना फैबाय जों जेब्ला फैफाफिनना जोंनि गेजेराव जों जेब्ला फोरमायबाय सारमोना दिनै गोथां दङ जोंनि गेजेराव दावरावआ फैबाय मोनसेल'बा बोरै जानो जोंहा माखासे दैदेनगिरिफोर दङ क'क्राझाराव गेलेनो नागिरदों चिराङाव गेलेनो नागिरदों बाक्सायाव गेलेनो नागिरदों स' बिथांमोना बहा गेलेगोन जों मानिया जोंनि गेजेराव दावराव फैबाय बेखौ बुजाय होनजाय जों माने गासैखौबो सानलायनानै दे होमबालायनानै जों सेक्रिफाइस खालामनोबो रेडिमोन स' बेनिफ्राय जों नुबाय आं दहायबो बुंदों जों जि बाथ्राखौ बुंगोन सैथो बाथ्रा 27 जानुवारियाव एकर्ड खालामनायनिफ्राय इउपिपिएलनि फाइनाल केन्डिडेट लिस्ट आं दहाय आंनि स्पिच जागायजेननायाव आं बे खोथाखौ बुंदों थ' जों नुबाय सानथामसोनि उनाव इउपिपिएलनि फाइनाल केन्डिडेट लिस्टआ जेब्ला ओंखारबाय अब्ला अनजलि दैमारिनि नाम गैया सोरबा कुन काहाजी समस्तियाव होगोननाय कार्बि आंलंनि सानजारां एनडिपिपिनि धिरेनखौ होखारनानै गाज्रि लुबैग्रा मानसि माबा जिएस बिबानखौ लादों आफादगिरियाव गबिन्द बसुमतारी बनायब्रबनानै बेबायदि मानसिया दिनै जोंनि बेयाव केन्डिडेट महरै इउपिपिएलनिफ्राय मोनबाय जों साननो गोनां बायद' जाफाफिनदों दिनै जों मानि थाखाय सिस्टेमाव हाबनो नागिरदों आं दहायबो बुंदों मोननैल' थांखि जों सिस्टेमाव हाबनो नागिरनाया रन्जन दैमारिखौ बरननांगौ बेजोंनो लोगोसे जेसेबांखिनि एनडिपिनि सोद्रोमाफोर दङ बिथांमोनखौ बरननायनि खाथिराव जोङो राजनितिनि अंशिदार जानो नागिरनायमोन सिस्टेमाव हाबनो नागिरनायमोन बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय जों सिस्टेमाव हाबनो नागिरनायमोन स' दिनै इउपिपिएलआ होगोन होननानै थगायनायनि आन्दोआव मोनसे बुस्थुखौ जों रोखा मोनदों रोखा फोरमान मोनदों रन्जन दैमारि सारखौ बिथांमोना जेलाव हाबाय थानायखौ लुबैयो बिनि थाखायनो दिनै सिस्टेमाव बिथांमोना जोंखौ हाबजानो बादों नंगौना नङा रायजोफोर लुबैनायमोनब्ला जुदि बिथांखौ बरननो लुबैनायमोनबा बिथांमोना दिनै होगोन होननानै लिंना लांखांनानै मानो थगायखो बे फोरमान नंगौना नङा रायजोफोर दिनै फोरमान बियो जों जि फोरमानफोरखौ मोनदों रायजोआ जिखौ मोनथिथारनांगौ बेखौ दिनै जों खोन्थानो जों मेङा जासे जों गुबुन गुबुन जायगायाव फैदों दा बिदिनो नोंथांमोननि गेजेरावबो फैदों बिदि फोरमानफोरखौ जों मोनदों स' बेनिफ्राय जों ओरैहाय गंग्लायबावदोंमोन दे होनो हायासै जोंनो टिकेटखौ थिग दङ जोंखौ जुदि सन्माननि गेजेरजों फैनानै रायलायफैनायमोनब्ला बेखौबो जों मानिगौमोन रायलायनायखौथ' बाद हो जोंखौ लिंनायबा बेयावबो थांगौमोन जोङो मानो होनो हायासै बेखौबो दिनैसिम फंसेबो जेबो बुङाखै मान सन्मान जेबो दोनखायाखै जाय हानजाया दिनै आफादगिरिया गायसनगिरि आफादगिरिनि हानजा जाय आइजोआ दिनै बर' हारिनि थाखाय दिनै इउनाइटेड नेशन्सआव बर' हारिखौ रिप्रेजेन्ट खालामो दख'ना गाननानै बर'नि थाखाय खोथा बुङो बिथांखौबो दिनै प्रमद बर' बिथाङा मान सन्मान जेबो दोनखायाखै स' बे बेसेबां दिनै गाज्रि बुंनो थाङोब्ला
मानो होनो हासै जुदि बेखौ जोंनो मोजाङै फोरमायोमोनब्ला टिकेटआल' गोदोर बाथ्रा नङा खौसे जानो थाखाय नंगौना नङा रायजोफोर टिकेटनि अनगायैबो दिनै आदामोना बिपिएफखौ सालायबोदों सोरखारखौ मा पस्टफोर दङ सेलेक्सन बर्डनि चेयारमेनखौनो होन बिसिडिसि चेयारमेन दङ टिएलसिसि चेयारमेन दङ बेफोरखौबो जुदि रायज्लायनानै मोजाङै जुदि दावगानायबा बिदिबाबो दावगानो हायोमोन खिन्थु बेखौबो दिनै प्रमद बर' बिथाङा खालामाखैमोन जों बेजों गासैखौबो सानफाफिननो गोनां जादों जेब्ला बिथांमोना लिंना लानानै थांनानै थगायबाय 27 जानुवारियाव एकर्ड खालामना फैनानै जों जिखिनि नुबाय बेखौ जों फारि सानफाफिननानै बेखौ फोरमान महरै जों प्रुफ मोनथारनायखायसो दिनै बाथ्राफोरखौ जों रायजोनो खोन्थादों जेब्ला रायजोआ बिथांखिनिखौ मोनथिदों नोंथांमोना जेरै बुजि मोनबाय साफ्रोम रायजोआ दिनै बुजिदों आरो बे बुजिनायानो बिपिएफआ पावाराव फैनायनि थाखाय खातां जानानै दङ बे बुजिनायानो दिनै बिपिएफखौ पावाराव लाबोगासिनो दङ मोखां सोंबाय दिनै आंनि उदालगुरिनि लोगोफोरा खोन्थाहरदों जों जेब्ला उदालगुरियाव बेबायदि हाबनानै खोन्थादों बेथ' दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ नाब्लासारनि जोनोम डिस्ट्रिक्ट सा खोला थानाय गासैबो नाब्लासारनि हल दङ जों बिबायदि खालामजानाय थगायजानायखौ जों जेब्ला रायजोनो खोन्थादों मेगनाव मोदै लादों बिथांमोना गाबबुदों बिथांमोना मानो बिदि खालामखो इसिबां मानो अयनाय दिनै सानफाफिनदों साफ्रोम रायजोफोरा दिनै बेजों फोरमान जादों ब्रैथि बारनि थाखाय बिटिआरआव अर्थात ब्रैथि बारनि थाखाय बिटिसिआव बिपिएफ गभर्नमेन्टआव फैफाफिनगोना खातां जाबाय रोखा जादों नाब्लासारखौ थगायनायनि थाखाय खौसेयै लिंफ्लांनानै बिथांमोना जायगा होयैनि थाखाय दिनै बिपिएफआ देरहानाय लामायाव फैगासिनो दङ बे सैथो बाथ्राखौ मोनथिनायखाय दिनै रायजो राजाफोरा बिपिएफनि फारसे दावगागासिनो दङ बे दिनै नोंथांमोननि गेजेरावल' नङा आं बुंनायजों दिनै नोंथांमोना जेसेबांखिनि बुजिदों एखे बाथ्राखौ दिनै जों जेरावबो खोन्थादों नोंथांमोनानो जुदि बुजिदोंबा गुबुनाबो दिनै बर'फ्रा बुजिदों दिनै बेखौ नोंथांमोना सानबानो गम मोनगोन आं बुंनाया मिसा जादों ना हसा जादों बिपिएफआ पावाराव फैगोन ना फैया नोंथांमोना गावगायखौ सान आंनि स्पिचजों नोंथांमोना जुदि बुजिदोंबा नोंथांमोननि भटआ जुदि बिपिएफआव गोग्लैगोन बायदिबा समस्त बर' रायजोआ दिनै बिदि एखे जानानै दङ थ' बेजों जों फोरमान मोनदों जोंहा फोथायनाय मोनसे दङ जिहेतु रन्जन दैमारि सारखौ गोबाङा मोजां मोनो 100 आव 100 बर' रायजो राजाफोरा मोजां मोनो बिथांखौ उदां जानायखौ बिथांमोना बर' माहारिया लुबैयो थ' बिथांनि मुङाव दिनै जों जि खालामजाबाय आरो बिथांखौ अबरनो थाखाय दिनै जों जि दावगादों बेयाव दिनै रायजो राजाफोरा सहाय खालामगोन बेखौ जोंहा फोरमान दङ आरो जोबथारनायाव मोनसे बाथ्रा बुंनोसै आङो दिनै इउपिपिएलआ मबे लामाजों लांबाय थादों बिटिसिखौ जों बोरै मोना रायजोफोर बेयाव नङाबाबो 8,000 मानसि थैनि जिउ बावनायनि एगेन्स्टआवसो जों बिटिसिखौ मोन्दों जोंनि बे लामा जानाया ओरैनो नङा मानसि थैनायनि थाखायसो जों बे लामायाव पाका लामा थाबायनो मोन्दों जोंनि आइ न' मोननाया ओरैनो नङा जायफोरा थैलांबाय गावनि बिमा बिफा गावनि गथ' गथायखौ नागारलांबाय बिथांमोननि थाखायसो दिनै जों बे पाका न'आव उन्दुनो मोन्दों पाका लामायाव थाबायनो मोन्दों सिसि ब्लकआव थाबायनो मोन्दों दै बारनाङोमोन ब्रिज जादों सोरनि थाखाय जादों जायफोरा मुंख्लं जालांबाय जायफोरा दिनै बिर जोहोलावजोफोर बिथांमोननि थाखायसो जों बेखौ मोन्दों जों ओरैनो मोनाखै रायजोफोर बर'आ दिनैसिम जेबो ओरैनो मोनाखै जारिमिनाव जोङो रोखा फोरमायो इभेन जोंनि रावखौ जों माजों लिरगोन बेखौबो जों आन्दलन खालामबावनो गोनां जादोंमोन जायनि थाखाय जों 21 जन मुंख्लं जानो गोनां जादों बर' रमान स्क्रिप्ट आन्दलनाव हांखोनि आन्दलनाव थेवबो दिनै जोङो जोबनायाव डेम'क्रेटिकसो लानो मोनबावबाय जायनि थाखाय जों 21 जन थैदोंमोन बेखौ मोनालाबानो दिनै जोङो गुबुनखौसो लानो गोनां जाबाय स' दिनै बर'नि बेलायाव जों जाखिनि मोन्दों जिखिनि जों थांनानै दङ बेखौ जों ओरैनो मोनाखै थैनि बिनिमयावसो जों गासैखौबो मोनबावदों थ' बे खोथाखौ दिनै आं बुंनाय नङा आफानि परेश बर'आ बिथाङा बिटिआर एकर्डनि उनाव बुंहरदों दिनै बर'फोरा जि खालामदों गावनो नांनानै गाव हारसिंनोसो बनायना लादों बे खोथाखौ दिनै बिथाङाबो स्वीकार खालामनो गोनां जादों आरो जारिमिना रोखायै फोरमायो जों दिनैनि थारिखआव जुदि दङब्ला जुजियै जिर'निफ्राय स्टार्ट खालामै थैसोमनानै दुखु दाहा लानायनि थाखायसो दिनै जों बे अबस्थायाव दङ बर'फ्रा आरो बिदिनो जों थांनानै थानांगोन जुजिनांगोन लेथ्राखौ गारनांगोन जोङो जाय लिडारफोरखौ जों सिनाय मोननांगोन जाय लिडारनि खिबुआव खारोबा हारिया थैगोन बेबायदि लिडारफोरखौ जों सायख'यै मोजां लिडार नोजोर बोनानै जों दावगानांगोन रायजोफोर बुहुमाव जोङो गोबाव बोसोर जों हारि बायदियै थांनानै थानांगोन बर' बायदियै थांनानै थानो हानांगोन बिनि थाखाय जों खौसे जानांगोन जोंनि साननाय हनायफोरखौ एटलिस्ट जों गुवार खालामनो हानांगोन नायबिजिरनायनि दिनै सम दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटआनो आं जिखौ लुबैदों बेयाव दिनै खामानि होनो थांबाय थादों दिनै आं दहायबो बुंदों एबारनि बिटिसि इलेक्सना सोरखार दानायनिल' इलेक्सन नङा हारिखौ दानायनिबो बर' माहारिखौ बासायनायनिबो बिटिसि ओनसोलाव सान्थि बजायना लाखिनायनि थाखायबो बियो इलेक्सन स' दिनै जों एनडिपि मोनथामा दिनै बिपिएफखौ सापर्ट खालामबाय जों संग्रामि मानसि हाथियार लाबोनाय मानसि जोंनि थैया गरम गाबोन समफोर जुदि बिपिएफआ पावाराव फैयाबा जों अयनाय जागोन जों खिन्थु बेखौ हयज' खालामनो हानाय नङा अयनाय जायोबा प्रब्लेमा फैगोन गाबोन समफोर जों जुदि हाग्रायाव थांफिननांगौबा जोंनि गेजेराव आखबार असान्थिया फैगोन नंगौना नङा रायजोफोर दिनै जों लुबैया आखबार जोंनि गेजेराव थैबावनायखौ आंनि बिफङा थैनायखौ नोंथांमोननि फिसाफोरा थैनायखौ नोंथांमोना जोंनि मुङाव बुजानांनायखौ जों लुबैया
बेवहाय दिनै जों जि आगानखौ होदों बेयो जोंनि थाखाय डेन्जारबो दङ बेखौ साक्सेस खालामनांगौआ नोंथांमोननि दायित्व नोंथांमोननि बेसेन गोसा भटजोंसो दिनै बिपिएफआ देरहालांबा जोंनि साननाय हनायफोरा गासैबो जाफुंगोन नाब्ला सारनिफ्राय बर'नायनिफ्राय लाना बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौ दिनै एनडिपिनि रिहेबिलिटेसननि खोथा गासैबो बेफोरो दिनै 100% बर'नि गभर्नमेन्ट बिटिसिआव फैब्लासो जोंहा जागोन स' दिनै आं मानो 100% बर'नि गभर्नमेन्ट नांगौ आं फंसे बाथ्रा बुंनोसै रन्जन दैमारिया हप्ताथामसोनि सिगां आंजों अभार फन रायलायदोंमोन बिथाङा जिएमसिआव फैदों देहा चेकआप खालामनो जेबो जायाखै रायजो बिथाङा थिगैनो दङ थेवबो देहाखौ नायगारनो थाखाय बिथाङा फैदों जेब्ला अनजुलि दैमारिया बिथांजों फैखादों अनजुलि दैमारियानि फनदों बिथाङा आंजों रायलायदों खबर लाहरदों माबोरै रायजो राजाफोरा माबोरै दङ बिथाङा जेब्ला जेलाव हाबदोंमोन फंसे खोथाखौ बुंनाय आंहाथ' बुंनो गोनां जेबो गैया आं थानो हागोन जेलाव खिन्थु आंनि थाखाय जे रायजो राजाफोरा दिनैबो आरो आलाय सिलाय जाबावनोसै आरो खबर दुखु लाबावनोसै आं जेलाव हाबना थानायखौ बे बाथ्राखौ बिथाङा जोंनो बुंलांदोंमोन जों गारियाव जेब्ला थांबाय थादों बेबायदियै बिथाङा जोबथेसालियाव गावखौ दोननोबो राजिखा खिन्थु हारिखौ बिथाङा सिन्था खालामो आरो सोंहरदों इलेक्सननि बारा माबायदि जानानै दङ माबोरै बारदों बिथाङा हयथ' जेलाव थानानै गोबां सिन्था खालामदों आरो फंसे खोथाखौ बुंबाय बियो 100% बर'नि गभर्नमेन्ट नांगौ बिटिसिआव बेबायदि गभर्नमेन्ट नांगोन जायनि थाखाय जों बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन दा 100% गभर्नमेन्ट बर'नि गभर्नमेन्ट नांगौ सोरखौ मोनो जोंलाय जों बिपिएफखौ जों नुहुरदों दा दिनै जों इउपिपिआव दावगाखादोंमोन बिथांमोना लायाखिसै नङाबा बिसोरखौबो लाबोनो हायो नंगौना नङा बिथांमोना जोंखौ थगायखादों बिथांमोना थांनायनि कुनु कुइसनानो फैलिया दिनै बिपिएफखौ जों नुहुरो 100% बर'नि गभर्नमेन्ट बिथांमोना फर्म खालामनो हागोन बे फोथायनाया जोंहा दङ दिनै जिहेतु जों एनडिपिआ सैथोखौ लानानै रायजोनि गेजेराव हाबबाय थादों खारन बे 40थायाव 30थाया दिनै एसटि रिजार्भ सिट नंगौना नङा नंगौना सार 30थायाव एसटि रिजार्भ सिटबा दिनै बर' मेजरिटि साफ्रोम बर'फोरा बे खौरांखौ मिथियोबा दिनै जोंनि बुंनायाव जोंनि रिक्वेस्टआव बयबो मानिनायखौ जों आसा फालिनानै जों दावगानो हागासिनो दङ स' बेजों जों नुहुरखाबाय बिपिएफआल'सो हागोन दा इउपिपिएलनि बेलायाव नायदो बिथांमोना जोंखौ थगायाबा माबा मोनसे जायोमोन खिन्थु थगायबाय दिनैनि प्रेजेन्ट टाइमाव बिथांमोना माबोरै खारदों बिथांमोना बिजेपि बर' आरो इउपिपिएल मोनथामजों खारगासिनो दङ जोंहा बिटिसिआव थानाय बे सरकार बिपिएफ सरकार बिथांमोना स्टेटजों एलायन्सआव गभर्नमेन्ट फर्म खालामदों स्टेटजों एलायन्सआव गभर्नमेन्ट फर्म खालामनाय लोगो लोगोनो दायो खैजोन मिनिस्टार दङ बिपिएफआ साथाम मिनिस्टार दिनै आसाम स्टेटनिफ्राय होनो गोनां जादों बिजेपिआ एलायन्सआव थानायखाय स' गाबोन जोंफोर जुदि इउपिपिएल बर' बिजेपि जुदि एलायन्स गभर्नमेन्ट फर्म जायोब्ला बिटिसिआव डिपुटि चिफखौ जों बिजेपिनो हगारनो गोनां जागोन बिटिसिखौ बोरै मोननाय जोङो बयबो मिथियो दिसपुराव थानाय बिजेपिफोरा जोंनि थाखाय थै जिउ बावाखै जोंनि थाखाय बुजायाखै बिथांमोननो जों मानो डिपुटि चिफखौ हगारगोन नामा रायजोफोर मानो हगारनो जोङो जोंनि थैजोंसो बायनाय बे बिटिसिआ जोंनिसो अधिकार दङ स' दिनै बर' नोंथांमोना बिजिरनानै नाय बर'नि गायसनगिरिया सोर नब कुमार सरनिया जायहा बर'खौ फोजोबनोल' षड़यन्त्र खालामो फंफ्रोमबो खोथाया जोंनि हेंथा बर'नि हेंथा बेबायदि मानसिजों दिनै प्रमद बर' आखाइ हमदों जातिखौ जुदि बियो मोजां मोनमारोब्ला नोंथांमोना आं रुजायनानै खिथिनो नागिरदों बिथिं नब कुमार सरनिया बिथिं हाग्रामा महिलारि नोंथांमोना रुजुनानै नाय सोर साबसिन हारिनि थाखाय जेब्ला नायगोन जों बुजिगोन बयबो हाग्रामा सारा बहुत गोजौआव दङ बर'नि बे गायसनगिरि नब कुमार सरनियाखौ नायोब्ला सब्ला दिनै बेबायदि मानसिजों जुदि आखाइ हमनो हादोंब्ला हाग्रामाजों मानो हायाखिसै जातिनि सार्थआव बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौनि सार्थआव जोंखौबो लाफाया हारिनिखौबो जि माने गावजों गाव जोंहा जि मोनसे संस्थापन दंलायो जोंहा जि मोनसे प्लेटफर्म दंलायो बेखौ सनमान होलायनानै दावगाया गुबुनखौ लानो हायो दिनै बेफोर जोंनि थाखाय गिख्रंथाव जानानै दङ जोंनि गेजेरावनो गोबां जारिमिनफोर दङ जोंनि फिसा बिला आसामनि काउन्सिलफोरखौ बिजेपिफोरा लाजोब्बाय बिजेपिआ जेब्ला फार्स्ट टाइम पावाराव फैदोंमोन सासे असमिया इन्टेलेक्सुवेला बुंदोंमोन आसामनि इन्टेलेक्सुवेलफोरा अप'ज खालामदोंमोन बिजेपिखौ पावाराव लाबोनाङा होननानै आरो आलफानि प्रानजित सयकिया बिथाङा बे इन्टेलेक्सुवेलजों रायलायदोंमोन फंसे खोथा बुंदोंमोन बेखौ जों कंग्रेस थानायाव एसे थुख्रा थुख्रि हैदोंमोन जोंनि सिनायथिया एसे दंसाबोमोन खिन्थु जै बिजेपिआ फैगोन जों गुरा जागोन पाउडार जागोन जोंनि सिनायथिया थानाय नङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन स' दिनै बिजेपिआ बिदि खामानि मावो बेवहाय दिनै इन्टेलेक्सुवेलफोरा अप'ज खालामखादोंमोन बादोंमोन बिथांमोनखौ पावाराव लाबोनो आरो बे एखे जाथाया जादों जोंनि गेजेराव जोंहा धेकियाजुलिया बर'नि जायगा बेयाव नङाबाबो 28,000सो बर' भट दङ 28,000 बर' भट थानायावबो दिनै बर'फ्रा बिदिनो सासेबो एमएलए दारायनो हायाखै कुमकाहा दिनै बिजेपिआ जेब्ला पावाराव फैबाय कुमकाहा राजस्थाननिफ्राय सासे मारवारि बेयाव केन्डिडेट बसायनानै बिजेपिआ दिनै बेयाव केन्डिडेट दिखांनानै लानो थांदों बेफोरबायदिजों जोंखौ फोरमान खालामदों जों गुरा जानो थांबाय थादों जों पाउडार जानो थांबाय थादों कंग्रेसआ बिदि खालामाखैमोन जि जायगायाव जि मानसि दङ बिनिफ्रायनो रिप्रेजेन्ट खालामदों कंग्रेसआ खिन्थु बिजेपिआ बेबायदि नङा बिसोर वान नेसन वान प्रिन्सिपाल वान लेंगुवेज वान रिलिजियन गासिबो मोनसे बिस्रा बेबायदि खारो स' बेयाव जोंहा डेन्जार दङ दा बिजेपिआ जुदि बिटिसिआव प्रमद बर'नि लुबैनाय बायदि जुदि एलायन्सआव जुदि फैयोबा जोंहा मा बिपद दङ रायजोफोर बेखौबो एसे साननानै नाय दिनै बिजेपिआ बिटिसिखौ लानो खाबु गैयामोन पावार गैयामोन बिथांमोना डिमा हासाखौ जेरै लाबाय कार्बि आंलंखौ जेरै लाबाय मिसिं अट'नमास काउन्सिलखौ जेरै लाबाय बिटिसिखौ सेनो बिथांमोना खाबु गैया
गोहो गैयामोन हायाखैमोन जोंनि लिडारफोरखौ फिदिंनो हायाखैमोन जाबाबो जायाबो हाग्रामा महिलारि सारा स्टेनाव थायो बेयाव बेखौ फिदिंनो हायैखाय दिनै प्रमद बर'खौ दालां बानायनानै बिजों फैनो नागिरगासिनो दं रायजोफोर बेखौ साबधान बिनि थाखायनो दिनै बिपिएफ खालामनाङा जोंहा दंस दङ दिनै डिमासाफोरा जायफोरा जोंनि फोलेरारि बिथांमोना दिनै सोमावसारदोंमोन हाथियारजों संग्राम खालामदोंमोन गोरोबथाबो मोनसे खालामबाय दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव थानो गोनां जादों एनडिएफबिनि बायदिनो आरो बिनि उनाव खायदा खुयदा खालामनानै बिजेपिआ जेब्ला बेखौ लाबाय डिमासावखौ गावसोरनि आखायाव लांबाय दिनै प्रब्लेमा बेयाव जाबाय बुहुमनि जारिमिना रोखायै फोरमायो जेराव समायसा थायो बेयाव सोमावसारनाय जायो जेराव जेंना थायो बेखौ सुस्रांनो थाखाय मानसिफोरा सोमावसारो बुहुमनि जारिमिना बेखौ फोरमायो थ' दिनै डिमासाव आखबार जेंनाया जाबाय जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आखबार दिनै जोंनि फोलेरनि जोंनि असे डिमासाफोरा आरो दिनै हाथियारजों संग्राम खालामनो रेडि सुरु खालामफाफिनबाय मानसि थैफाफिनबाय बेयाव थैनि बाना बोहैफिनबाय किडनेप जाफाफिनबाय दन दाबिनाय जाफाफिनबाय गाज्रि समाव फैफाफिनबाय डिमासाव थ' दिनै बर'नि गेजेरावबो अर्थात बिटिसिआवबो बे बुस्थुआ सेम लामाजों खारबाय थादों आरो बेखौ लाबोनो बे गाज्रि समखौ लाबोनो प्रमद बर'आ दावगागासिनो दङ रायजोफोर साबधान जा जुदि बिजेपिआ खायदा खुयदा खालामनानै बिथांमोना गुरै गुरै बुङो हाबदेरनो मोनबा बिथांमोना आसि फिसा सोनानै आसि बिमा गासैखौबो गावसोरनि खालामगोन बे पलिसिजोंसो दिनै बिजेपिआ बिटिसिआव फैदों एबार खनसेयाव हाजोबाबाबो एबार हल बनायना लानानै नेक्स्ट टाइमाव जुदि 100% लाङोबा डिमासावनि बायदि जोंनि गेजेराव जुदि जाफाफिनोब्ला जों जुदि संग्राम खालामफिननो गोनां जायोबा नोंनि फिसौफोरा जुदि थैफाफिननो गोनां जायोबा बे जोंनि थाखाय दुखुनांथावना जागोन बेखायनो मोजाङै बुजिना नाय रायजो राजाफोर थ' दिनै जोंहा बिपिएफनि अनगायै गुबुनखौ सापर्ट खालामनांगौनि खुनु कुइसनानो गैया खोथायानो गैया जे सैथो बाथ्राफोरखौ जों नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना मोनथिबाय बिनि सायाव नोंथांमोना फोथायनाय लाखि जोंनि सायावबो फोथाय आरो जों मोनसे रिकुवेस्ट खालामगोन बे सैथो जारिमिनखौ नोंथांमोना दिनै एनडिएफबि जानानै खोन्था आं बेखौ दिनै नोंथांमोनखौ खावलायो जों जेरै एनडिएफबि हिसाबै जों खोन्थाफैदों नोंथांमोनाबो जों बायदि साफा एक्स एनडिएफबि जानानै खोन्था रायजोनो खोन्था दिनै हारि बासायनायनिबो खोथा दङ बे इलेक्सनाव थ' बे दायित्वखौ दिनै आं लाजानो लुबैयो दिनै जोबनायाव फंसे आं बाथ्रा बुंनोसै जारिमिना मालाबाबो मिसा बुङा नंगौना नङा रायजोफोर जों जि मावदों बेखौसो ओंखारो जारिमिना आयना जि मावो सोरबा लिडारा गोरोन्थि मावदोंबा बे गोरोन्थियैनो थालाङो सोरबा मोजां मावदोंबा बे मोजाङैनो थालाङो जारिमिना जोंखौ मालाबाबो मिसा बुङा बर'आ रायजो दंमोन बयबो मिथियो नंगौना नङा बर'नि जोबथा राजाया सोरमोन बर'नि रायजोआ माबोरै जोबलांखो बे जोबथा राजा इरागदावआ बर'नि जोबथा राजा बेखौ बयबो मिथियो बर'नि रायजोआ बोरै इस्ट इन्डियान कम्पानिनि आखायाव थांनाय जोंनि रायजोआ बोरै गोमाखो बिनि जारिमिनखौ बयबो मिथियो इन्द्रप्रभाया मणिपुरि हिन्जाव बिथाङा लानायखाय गुबुन हारिनि हिन्जाव लानायखाय बर'नि रायजोआ बै गारबोनाय जारिमिनाव जोंहा गोमाखादों दिनैनि थारिखआवबो बे जारिमिना जोंनि गेजेराव आखबार सेकेन्ड टाइम रिपिट जानो थांबाय थादों रायजोफोर जोंहा दिनै हादोर गैया नाथाय बर'नि मुङाव माखासे राजखान्थियारि खुंथायफोर दङ बिटिसिआ दिनै बर'नि एसटि क'क्राझार रिजार्भ सीटआ दिनै बर'निमोन बर'निफ्राय सासे भारत सरकारनि आयेन बानायग्रा सिस्टेमाव रिप्रेजेन्ट हरनो हायो बिदिनानै एसटि रिजार्भ सीट क'क्राझारखौ बर'फोरनि थाखाय बनायनाय स' दिनै बे बर'फोरनि थाखाय बनायनाय बे एसटि रिजार्भ सीटखौ एमपिखौ दिनै सोर खोमाखो एमपिखौ गोथां गोब्राब एबसुनि आफादगिरि जानानै थानाय समावनो पलिटिसियान नङा मा नङा पलिटिसियानबा जोंहा बुंनो गोनां जेबो गैया राजखान्थियाव बयहाबो अधिकार दङ खिन्थु बे जातीय संगठन फरायसा आफादनि संगठननि आफादगिरि जानानै बिथाङा गोथां गोब्राब इलेक्सनाव बाहागो लाथाबना होबाय थानायखाय दिनै एमपिखौ जों खननै खोमानांदों स' दिनै जोंहा रायजो गैया बर'नि खुंनायखौ सोर खोमादों जों बुंनो थोंजों हारसा हिन्जाव लानाय बे प्रमद बर'आ खोमादों जारिमिनाव जोंहा इन्द्रप्रभाया गुबुन हारिनि हिन्जाव लानाया रायजो खोमाखांबाय दिनैनि थारिखआवबो जोंनि पलिटिकेलि जि माने बर'नि खुंथाय दङ बेफोरखौ खोमालांबाय थादों दिनैबो बिटिसिआ बे लाइनजोंनो थांदों नंगौना नङा रायजोफोर आं बुंनायाव क्लियार जादोंना जायाखै थ' दिनै आं बुजिनाय बायदि गोरलै राव नोंथांमोननि जेसेबां हायो बुजायनो हास्थायदों दिनै बेफोरखौ जों मिसायै लाजाया जों जुदि बुजियाब्ला बेयाव गिख्रंथाव जाथाया जोंनि गेजेराव फैगासिनो जोङो बेखौ जों नोजोर बोनानैनो अदालगुरिनि टाइमावबो खारदावनानै जों नोंथांमोननो खोन्थाफैदों थ' बे खोथाखौ जाहाथे जों नोंथांमोना गासैनोबो फोरमायो जायफोरा इउपिपिएल फला जाना दङ बिथांमोनखौ लिंक कनभिन्स खालाम खोन्था जे बिदि जानो थांबाय थादों दिनै जोंखौ गोबां थाब लाबाय प्रमद बर'आ बर'लेण्ड इंखङा जेब्ला बेखौ सोंबाय रन्जन दैमारिनो नोंथाङा मोनसेबो सिट होआसै नों गाव हारसिङै मोननै लाबाय होनना सोंबाय बेखौ जोंनोथ' मोनसेबो होआसै अनजुलि दैमारिनो होगोन होनना बुंनानैबो थगायबाय बे गादि लुबैयि मानसिया जायहा मुभमेन्ट खालामनायाव बुंनायमोन आं बिटिसिनि कुनु चिफ जानो सिमां गैया इएमएम सिएलए मन्त्रि जानो सिमां गैया इभेन आङो गावबुराबो जानो सिमां गैबावा आं लुबैया नङा पेपार स्टेट मोनागौ मानि आं साइन खालामा दाउआखौसो लांबाय थागोन बे बुंग्रा मानसिया दिनै नुबाय रन्जन सारनि नामाव मोनसे बिथाङा होआसै थगायबाय होगोन होननानै खिन्थु गावआ मोननै लाबाय गादि लुबैयि लिडारा सोरनि सलिया सोर थगायसुला लिडार रायजोआ दिनै सिनाय मोननाया मोजां बेफोर सैथो जारिमिन आंनि खुगाजों बुंनाय राव नङा बियो ससियेल मिडियाजों जेब्ला फेसबुक नायो खाव खावै रावफोरा बेरखाङो दिनैबो थ' बेयो फोरमान
दिनै सोर सैथो लिडार बेफोरखौ दिनै बिजिरनाया मोजां जों लिडार संनो रोङाबा जों बल जागोन जोंनि गेजेराव गाज्रि समा फैनो हागौ बेवहाय एबार खनसेबाव अननानै जों 4 टाइमनि थाखाय जाहाथे जों बिपिएफखौ सापर्ट खालामनानै थैथां जों जेरैहैनांदों नोंथांमोनाबो जाहाथे जों सहाय खालामनानै देरहाहरो नैबेयाव दिनै खाम्फा बरगयारि दङ बिथाङा डिपुटि खामोन आरो एबारावबो देरहायोबा डिपुटियानो जागोन स' बियो नोंथांमोना लाखि गावनि समस्थियाव दिनै डिपुटिखौ मोनगासिनो दङ एबारावबो बे खाबुखौ नोंथांमोना मोनगोन बेवहाय लानाया मोजां आरो साखाथियाव दिनै बियो सावरायग्रा सारनि जुदि समस्थिबा नोंथांमोननि खुरमा बाहागिफोर थागोन दिनै जों हाबनानै बेयाव बुंहैनो हाया जानो हागौ नोंथांमोनानो आं दहाय बुंनाय बायदि एनडिपि जानानै नोंथांमोना बे मेसेजखौ साप्लाय खालामनांगौ मावगोन ना रायजोफोर स' जोंहा नोंथांमोननि गेजेराव आसा थाबाय नोंथांमोना थारैनो खोन्थागोन बे सैथो बाथ्राफोरखौ दिनै जोंखौ प्रमदआ थगायबाय बे बर'लेण्ड इंखङाव रन्जन दैमारिनो मानो मोनसेबो होनो हायासै होननानै जेब्ला सोंबाय बिथाङा थब्लं बुंगारबाय बिसोर जोंजों कन्टेक्टखौनो खालामाखैना खोनानानै ओरैबायदि दुखु मोनबाय जों प्रब्लेमाव दङ रायजोआ जोंखौ गोरोन्थि बुजिनो हागौ मानो बिदि बुंखो बेलाय जों खनब्रै रायलायदों प्रप'जाल होदों सावरायाखै होननानै बुंनानै होबावबाय मा बुंनो मा दिन्थिनो सानखो बियो हारिनि गेजेराव जों एनडिपिखौ जायफोरा दिनै बांसिन प्रब्लेमाव दङ जोंनो बांसिन दुखु नांथावना जानानै दङ जोंखौ मानो गले गले दुखु होबाय थादों बियो आं लरेन्सखौ फन खालामनानै बुंहरदों बोरै बोरै बे खोथाफोरखौ बुंगोन जोंखौ सहाय खालामनो हायाबा जोंखौ एदावनोबो नाङा दुखुनि समाव जोंखौ सहाय खालामनो हायाबा जोंखौ आरो दुखु दाहोसिन जों बुंहरदों आरो फंसे खोथा आं बुंनो 21 तारिखआव जेब्ला 20 तारिखआव सारा हाबफैनांबाय 21 तारिखआव जोङो फाग्ला बायदि जानानै जोङो दुखुजों गाबलाबायनानै दङ बै समाव आं जेब्ला फेसबुक नायबाय उन्दुनायनि सिगां नोंथांमोननि बे बिजनि अफिसार इउपिपिएलनि डेलिगेट सेसन जादोंमोन जाय सेसनाव प्रमद बर'आ एबसुनिफ्राय ओंखारना वर्किं प्रेसिडेन्टआव बिबानखौ लादों बिथाङा मिडियायाव बुंबाय बिटिआर रेकर्ड खालामनायनि गेजेराव जोंनि गेजेराव हान्थिया फैबाय होनना बुंना होबाय अखानायैसो बिनि सिगां दिनावसो रन्जन सारा जेलाव थांदों बहा सान्थिया फैगौ एनडिपिआ साफ्रोमबो गाबनानै दङ बे टाइमाव बिथाङा सान्थिया फैबाय होननानै बुंना होदों स' बियो मा बुजायदों रायजोफोर मिडिया ओरैबायदि डेन्जार बुस्थु प्रिथिबिया सेकेन्डआवनो मिथियो जुदि रन्जन दैमारि सारा जेलाव थानायावबो प्रमद बर' बिथाङा बुंनाय बायदि थारैनो जुदि बिटिआरआव सान्थिया फैबायब्ला जों मानो बरनबावनो सोरखारा बिदि सानगोन ना साना रायजोफोर दिनै जोंखौ बिथांमोना सहाय खालामा खिन्थु बिपदावल' खोख्लैनो बिथांमोना जोंखौ थिसनबाय थायो बेबायदि फोरमानफोरा जोंनाव गोबां दंसै रायजोफोर बेवहाय जिखिनिखौ गोसोआव दङ जिखिनिखौ मोन्थिनानै दङ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थादों जोंनि बुंनाया फंसेबो मिसा नङा जायनि थाखाय जों बे खौरांखौ दाख्लैनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव बुंबाय थादों रावबो दिनैसिम जोंखौ काउन्टार होनो हायाखै दम गैया प्रमद बर'आ जोंनि बुंनायनि एगान्स्टआव खोथा बुंबाफिनदो जों जि बुंदों सैथोखौनो बुंदों स' दिनै बे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायबाय आरो जों जोबथारनायाव खावलायगोन नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ सोरखार दानायनिल' नङा दिनै हारि आरो जोंनि गेजेराव गोजोननायखौ लाबोफिननो थाखाय अरायनि थाखाय स्थायि खालामनो थाखाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जाहाथे जों बिपिएफनो होनानै नोंथांमोना देरहाहोयो आरो बे सैथो बाथ्राखौ जाहाथे जों नोंथांमोना फोसावो बेखौ आसा फालिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों